welcome लोगोफोर welcome मा फैथाराखैलै जिफाय फारा फैदो फारि फैदो थायो फैदो ब्र' थापा थाप दा माने सानजि बाथिंफोरा मानसिफोरा माय खालामबाय थायोना न'फोराव ओंखायनो पात्ता मोना ओंखाम संदो सोरबा ओंख्रि संदो सोरबा हालेवदो फायनांगौमोन गासैबो दा खायसे खासे फै खासे जि फायदा फारा फारि जागोन दे दाख्लैनि बायदि जानो हागोन दा नेट मोननाय टाइमाव राव फाया नेट मोनाबासो फायनो हायो मानसिफोराबो फैबायानो हेलौ ब्र बिसाल मुसाहारि हेलौ ब्र मोजाङानो दे हेलौ आदा नैबे मालै हेलौ नैबे इउटुबनि जे इउटुबनिसो ना बे नङा ओइ नै एसे प्रब्लेम जाबाय दंमोन फरायहरनो हागोन ना ध्रुब नोङो बर' फेन हेलौ पर मुसाहारि हेलौ ब्र लाभ इउ आसोलनो ओइथे मोजाङानो दे ब्र नोंनि केमेराया मा नेम नै नायखानो हागोन दे दिनै लाइभ खिथाखानोसै गाइस आंनिया डिजे अस्म'दे एक्सन केमेरा नोंथांमोना नायनो हागोन नै थ' गाइस आङो नैबे लाइभखौ माने साडेनलि होनाय जाबाय दिनै जाबाय मेनि दिनै 9 तारिखमोन ना 10 तारिख जों माने मेनि 2 तारिखआव माबायाव थांनायदो हाफ्लं थांनायदो गाइस हाफ्लङाव अके नुकुलनो आया खोन्थाया आङो गफि नुकुलनो खोन्थाया नुकुलनो खोन्थानाङानो मानो खोन्थाया आं मिथिखायो बया फैबाय दं माथो आं बेलेन्स सोना हरलाय उदां आदा बसुमतारी बेलेन्स ओरैनो दं नाङोनो ब्र'नो बेलेन्स नांमारगोन थैबायलै दाना नामा जोंनिया साल्थेनि दखानावसो दोङो दा सोनो हाथार नंला गाबोनफोर लाभिउ सेस्था सना होसिगोन ओइ नै मालाय नोंखौ सना होनदो आयै बिदिनोथा लाभ इउ सनानो लाभ इउ टु गासैनिसिमबो दा बेलासिनिसिम गाहाम हामलाय जासिहरनाय जाबाय ना सालथे औ आंनि जासिहरबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो आंखौ माने लाइभआव बारा एक्सपिरियेन्स गैखाया फैनायाव आंनिया होमबाबो माने नैखौ साडेनलि होनाय जाबाय आरो माने सोरनिबा कमेन्ट फरायस्लाबनो हायाबो जानो हागौ नोंथांफोरा बिथाङा मिथिखाथोंसै निमाहा होबानो जाबाय दै निमाहा होथोंसै गाइस नै केमेरायावबो आं लाइभ रेकर्ड खालामना लाखानोसै अके सालथे नैबे प्रफाइलखौ बाहाय चेन्ज खालामनो हागोन ना नोंनिखौ इखौ आङो अफ खालामना होनोसै होमबा लेपटपआव खालामना दोनथ' आं बेखौ खनसे लाइभखौनो आं मोनसे रेकर्ड भिडिअ लाना दोनखानि अके थ' गपि ब्र थांबाय नङा न'आव ब्र आंनि स्ट्राइक जानायखौ बयनोबो फोरमायना हो कपि ब्र'नि जोंनिया चेनेला स्ट्राइक नांना दोङो गाइस अके ओमफ्राय बिबुक नार्जारि ओमफ्राय आदा ओंखाम जाबाय नामा आदा जाबाय ब्र जाबाय ओमफ्राय एम जि सि हाइ गुड टु सेम इउ अके गाइस अके फ्रि फायार कपि पाग्ला हेल' ब्र हेल' अके येस मा खबर मोजांबा नोंथांमोननि मेसेजखौ नै आं दा लाइभ रेकर्ड खालामबाय थाखादो दे गाइस अके नोंथांमोना नायनो हागोन आं भिडिअ होबाथाय फुरा नै फार्स्टनिफ्राय मजा माय गड नोंथांमोननि भिडिअ खालामनायखौनो जोङो माने लाइभ रेकर्ड खालामबाय थादो आं केमेरायावनो रेकर्ड खालामदो दे गाइस केमेरायाव गोबां सोंबाय थायो आंनि केमेराया मा होननानै आं दिनै खोन्थाखाबाय आंनि केमेरायानो जाबाय डिजे स्म एक्सन केमेरा गाइस अके ओमफ्राय दा आङो दोङो नै जोंना साल्थेनि दखानाव नंखायना साले औ ओइ लाइभ मिउजिक देखायनो मानसिनो लाइभ मिउजिक हायो मोनसे लाबोदो मा खालामदों हायो मोनसे जाफिनबाय सरि दे गाइस सरि माने नेटनि प्रब्लेम जादोंमोन अके गाइस महित दैमारि गार्लफ्रेन्ड नांगौमोन नोंनि थिंनिखौ ओइ फाग्ला कमेन्ट हरोलै आंना नुगोल फेमिलिया गोदाव सोराव जाथारबाय ओइ কি গো মানে এই মোৰ লগটোৰ মানে এই নুকুল ব্লগে তাৰমানে লাইভ দি আছে তাৰপিছত मिजिं नार्जारि नेटটো কাটা গৈছিল আৰু ना बिखर এইটোৱে बानायनायखौ सोलोंनांगौ ब्रनो हा इनिफ्राय दोङो सुबुं नार्जारि অলপ পিছত যাই আছো দে मोजाङै মই मोजां थां आदा येस गुड নিবা थांगोन আহিব ब्र নালাগে দে थांगोन নিবা আহিব নালাগে डाइरेक्ट যাম মই थ' गाइस एम सि कुनि सानजारि नुकुले खायनो नोंनि बुंनायखौ नाजाय बिराद नाङो जोंनिया दे बिदिनो बुङो फैसै दे ब्र आं गासैनिबो मेसेजखौ थाब दे थाब फरायनो हानाय नङा मेसेजआलाय हरदो हरनायालाय गोबाङानो हरदो खिन्थु गाइस आङो लाइभ खालामदो दे नै आंनि केमेरा दिनै लाइभ खालामदो आङो गाइस पुरा मजा बेनिफ्राय जोंना माने सालथे दा मोनसे मेजिक मेजिक देखायगोन नोंथांमोना नायनो थाखाय आं नैबे मेजिकखौ साडेनलि लाइभ खालामनाय जाबाय आरो लोगोसे थांगोन नालाय ओइ महित दैमारि कार्बि आलं फैया नामा थ' गाइस आं माने कार्बि आलंआव थांगौमोन खिन्थु कार्बि आलंआव दा माने थाखाय थाङाखै जोंनि लोगोफोरनिया माने दा डिग्रिनिया एगजाम जाना होजोब्बाय एग्जाम बेनिखायनो थांनो हाथ'ला आरोना बिराद मोजां नांदोंलै लाइभ खालामनायखौ आं दिनै भिडिअ खालामनो मोनदों ना सालथे माय गड बेनिफ्राय सोर दोङो याव नै आङो साल्थेनि दखानाव मारमि मा बिसाल राइट कमेन्ट सेफ ब्र अके बिदिन खारजोब्बाय बिदिनोथा माला लोगो हमगोन आदा नोंखौ अके जागोन दे लोगो हमगोन दे बेनिफ्राय दोङो पि एस ब्र आदा मा गामिनि आं तामुलपुर होनलाय दारकुसिनिसै दारखुसि होनदो तामुलपुर होनबा गोबां मानसियानो आन्दायो आंनिया जाबाय दारकुसि दै ब्रमोन दारकुसि रङियाबो होनजायो दे
आहाहा ओइ मेजिक देखायनोसै मिउजिक ओइ लाइभ यस जस दंना गाइस दा लाइभ नोंथांमोना दिनै मेजिकखौ नायनो हागोन दाख्लै माने गोबां मानसिफोरानो माने आनलाइन जानानै गोबां मेसेज हरदो दिनैल'सो फुङाव भिडिअ होदोंमोन मेजिकखौ दा एबार मेजिकखौ लाइभ देखायगोन जोंना साल्थिया नोंथांमोना नायनो थाखाय रेडि आङो एक्साइटेड अके आङो बे मेजिकखौ माबाखांबायबो दै मा औ होनो इखो औ फोरोंखांबायबो दै औ माबायावबो फोरोंखांबाय आङो अ बे मेजिकखौ जेनेबा देखायखांबाय येस आरो येस फोरोंखांबायबो येस ओमफ्राय नायनो हागोन दै नै या नै या नै नै र' र' आं केमेराखौ मोजां हमना खानो न' नैथिं बाथि र' साल्थिनि मोखांखौ बारा नुवाखै आंखौ बारा नुवाखै हा दे नुबाय दे मजा नै दै गाइस नाय गाइस लाइभ डाइरेक्ट मिउजिक देखायदो नोंथांमोना नाय गोसो होना नाय डाइरेक्टखा नै अके ओमफ्राय बेखौ रुमालखौ बेरे लादो बिदि सोदो आरोना बेखौ फोरोंखांबायबो दे आङो अ कमेन्टखौ एसे मोजाङै हरबानो जाबाय गाज्रि औ हरनाङा दे नाय मोजां नाय दुखु मोनो नङाबा औ नै रुमाला माथो खारखो गैला हा रुमाला अ माइ गड रुमाला आखायाव दं गाइस नोंसोरो नुवाखै आरोना आनलाइन जादो एसे अ माइ गड मारै नांदो मेजिकखौ मारै नांदो अ गाइस मिउजिकखौ मानो होनदो सोर दं ब्र'नो नबिन मुसाहारि थ' ब्र' माने जोंनिया दासो मोनसे मिउजिक देखायदो मिउजिकखौ माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट हरलाय देलाय लाभ इउ दिदोम फ्रम लाभ इउ फ्रम मोजाङै राइड खालाम ब्र' अ राइडआथ' खालामगोन ब्र' आं दामाने मिउजिकखौ बुंदोंमोन दा मिउजिक मोनसे देखायनायखौ दे खोन्थाहरलाय खालामफिनलै आदानो सि डि बड' वाइ टि ओइ खालामफिननो होदो अके महानि खालामफिनगोन गमरखौ रुमाल आलायन ओइ खामफिननो होदोलै देलाय ब्र' दे दे खामफिनलाय दे ब्र'आनो नै आरो गाइस आरो खामफिननो नागिरदों जोंनिया ब्र'आ मोनसे नै खालामफिननोसै दे अके मोजां नायना लाबानो जाबाय दे रुमाला नै दाबो दङ नै येस सोबाय अ ओरै खालामबाय अ 1 2 3 गैला अ माइ गड यार मेजिकआ बिदिनो आरोना मोनसे जास्ट आख'खा धक्कायै ना मा होनो ना इदि बिदिसो मेजिकआ थ' गाइस नोंथांमोनानो मारै आंनि नांदो मारै चेनेलाव नांदो लाइभ खिथिगासिनो दोङो लाइभखौबो नुखादो खिन्थु मिउजिकआनो फाग्लासो रुमाल गोजा आखायाव लादोंमोन दानि रुमाल गोजा लगे लगे गोमाबाय अ मजा भाई मेजिक ब्र थेंक इउ मजा थेंक इउ यार थेंक इउ नुकुल साल्टिया डिसक्रिपसनाव खोनसे दाख्लैनो होना ब्र' दोनखादो दे खामबावनो ओइ खोनसे ब्र' खामबावनो दखन आरो मानिटु खालामबावनांगौ वाइटियानो बुंबावदो बेनिफ्राय मजा नांदो नो बया हिट नांदो खोमा ना आं माने भिडिअ खालामनाय बारा तालखौनो होआखै आं इसोर नुबाय थादो खिन्थु लाइभआव ओइ आरो बेलेग दंबावो नामा हो नायनोसै मजा बे नोङो साइज बिनो फानि अ माइ गड निन्जा वाइनो आरो खामबावना ब्र' आरो खामबावना ब्र' होनबाय थादो दखन आरो मायबा दोंबा खिथिबावा अके गाइस नोंथांमोना खालि लाइभखौल' नायबाय था जाय जाय लाइभ फैदो लाभ इउ आंनि नुकुल फेमिलि केमेरानि प्राइसआ बेसेबां लाया नोंना आंनि केमेरानि प्राइसआ 22,000 दै गाइस अके नोंथांमोनाबो लानो हागोन दे 22,000 नोंथांमोनाबो लाबानो जाबाय सोरबा मट' ब्लगिं खालामनो गोसो दंबा मोजां दे गाइस जोबोद मोजां नैथिंगालि नैथिंगालि आंखौ माने मोखांखौबो नुगोन सिदा सिदा आरो गावबो फेस नायनाय बुंनो हायो दे आं फेसखौ खिथिनो नाय गावनि फेसखौ नैथिंगालि नायगोन ओमफ्राय नुनानै डाइरेक्ट नोरैगोदो देरजाला बुखिनो हागोन आरो ना एखे गाजा टेनसन गैया लाबानो जाबाय गाइस ओमफ्राय मोनबासो देखायलाय ब्र'नो मोनबासो देखायनो होदो मोनसे फोरोंनोसै नामा एबार मा टाइपजों फोरोंगोन नोङो फोरोंखानोसै नामा अके मोनसे र' मा भिडिअखौसो बुंनानै न' अ थ' गाइस आं दा बर्थमान लाइभ खिथिबाय थादो नैथिंगालि लाइभखा आंनि नुकुल फेमिलिफोरखौ आरो लोगोसे जोंना नैबे साल्थिया दाख्लैल'सो मोनसे मेजिक देखायबायमोन ओमफ्राय दिनै फुङाव भिडिअखौ आपल'ड होदोंमोन आरो लोगोसे आरो साल्थिया दिनैबो मोनसे मेजिक देखायबावगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नायबानो लोगोसे आङो नैथिंबो लाइभ खिथिखादो नै गासैखौबो लाइभ फुरा कमेन्ट हरदो आरो ना मोजां नांदो गाइस बया कमेन्ट हरनायनि थाखाय मोजां नांदो थेंक इउ दा नोंथांमोना लाइभ मिउजिक देखायनायखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखादो दे साल्थे होदो नोंसोरो आंनो मोनसे नाम्बार हर जेरावनोखि जेनेबा 2 3 8 9 जायखिजाया बेफोरबायदि जेनेबा नुदोंना नुवाखैथाय नाय मोजां खोन्थि खिदार गैया नाम्बार इयाव नुदोंना 2 3 8 9 बेफोरबायदि जायखिजाया माने नाम्बार हर आरोना मोनसे जायखिजाया लिरना हर बेयाव गाहायाव नोंसोरनि लिरनायखौ आं बेयाव लिरगोन ओमफ्राय नोंसोरनो फोरोंगोनबो आरो ना माबायदि जादों बि भइस दा ब्लग लिरना हर हेल' आदा खबर हेल' सबर मारै दङ थ' माने खबर सबर गासिबो थिगैनो नै नाम्बार लिरदो नै नाम्बार मोनफैथ'वाखै र' लिरदो मोनफैथ'वाखै मोनब्रै मोनब्रै अनलि मोनब्रै रंजालु येस बर' आङो सिक्सखौ लागोन दे सिक्सखौ तामा हरदो खिन्थु र' दै नों माखौ लागोन दा सालथे 6 5 3 2 खौ लाबाय आं र' 652 आ बोरो लाबाय दे 652
र' आङो दसे थाना हरफिनगासिनो फुंसोरां बाजै बर'आ हरदो 6532 नंगौना नै दाय फुंसोरां बर' हरदो 6523 नाम्बार दे आङो लिरना ला दायो इखो लिरबायना लाबाय दै लिरबाय 6-3 इखो लादो अ ओमफ्राय आं एन्सारखौ लिरगासिनो आं एन्सारखौ नैबे मोनसेयावनो एन्सारखौ आं डाइरेक्ट अ लिरखानोसै इखो लिरनायखौ खनसे आरो चेक खालाय इ मानसिया जाय मानसिया हरदोंमोन इ नाम्बारखौ निखौ अ इ मानसिया गोसोआव लादै गावनि माबाखौ नाम्बारखौबो नों मा लिरना हरदोंमोन बेखौ फुंसोरां गोसोआव बर' ला नोङो गोसोआव लाबानो जाबाय थाइजौबो दोङो नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन ओइथिंगालि नै थाइजौबो दोङो गरम बोथोरनि लुगैनो हादे गाइस पुरा मजा मोदोमदों थ' इयो मामोन फुंसोरां नार्जारिमोन न' फुंसोरां नार्जारि फुंसोरां बर' बर' फुंसोरां बर'सोमोन फुंसोरां बर' औ औ बिथांनि माबाखौ लानाय जाबाय आरो ना मिउजिकखौ नाम्बारखौ अ नाम्बारखौ ओमफ्राय नैबेयाव एन्सारा दंखायो दे अलरेडि एन्सारखौ लाखाबाय आं मोनसेल' अ आरो मोनसे हरबाव नोङो फुंसोरां नार्जारिया दे फुंसोरां नार्जारि बर'आ बेफोरबायदिनो मोनसे जायखिजाया नाम्बार हर फुंसोरां बर' नोङो आरो मोनसे नाम्बार हरबाव नैयाव दोङो दे नै आं हमना लाखाबाय फुंसोरां नै बर' मोनसे इयाव नाम्बार होना दे हरबाव मोनसे नाम्बार बोरो माथो फायाखै दखन नायगोन नायाखैबा ब्र'आ फुंसोरां बर' हरबाव दे अके नै 6901 6901 अके बेयो गासैनि नोंनि नाम्बार ना नै नुदो दा अ केमेरायाव उल्था ओमफ्राय नुदोबा जोंनि दाय गैया दै इयाव दाय उल्था नुदोबाथ' आरो मा बुंबावनो औ जोङो औ गासैनिखौबो लाखै लाखै बुंगोन माने खेबसेनो गासैनिखौबो हायाना नोंथांमोना धरज' हमबानो जाबाय बेखौ नायग्रोदो गाइस अके आङो इयाव मोनसे नाम्बार लिरनो हायाखै न' नेट प्रब्लेम जाबाय हैद दं एसे नेटनि प्रब्लेम जादों गाइस सरि दे सरि जयन्त बर' है नुकुल ब्र' नोंनि नाम्बारखौ हरनाय ब्र'नो अके गाइस गोबां आंनि नाम्बार बिबाय थायो आं माने पाब्लिकआव ओरैबायदि खोन्थिनो बोरैबा नाङो नै दे दाबो इन्स्टाग्रामाव दं दोङो नुकुल ब्लग आं हरगोन दे एसे प्रब्लेम इन्स्टाग्रामाव होबाय दंमोन ओमफ्राय दे मोनसे हरबावदो माबाया मा नाम मोनलाय फुंसोरां बर'आ बर' अके मोनसे नाम्बार हरबावदो जायखिजाया फुंसोरां बर' नोङो नोंनि मोनसे नाम्बार गोसो मथे हरबाव फुंसोरां बर' नोंनि नाम्बारखौ मोनसे हरबा माने नोंनिखौ जोङो लिरग्रोदोंमोन ना नोंनिखौ लिरदो नालाय मोनसे नोंनिखौ हरबावलाय मोनसे हरबाव आरो होमबासो बोरो अनलाइन गैला ब्र'आ फुंसोरां बर' नोङो आरो मोनसे नाम्बार लिरना हरबावलाय मा जाखोबा ना नेटनि प्रब्लेमनि थाखायबा आन्दायबाय बे बेलेगसोयो ओइ फुंसोराङा फुंसोरां हरदो बर' 3581 3581 3581 आं नोंना मोनसे जाबावबाय इयाव अ लिरबावबाय ओमफ्राय आङो मोनसे लिरबावनोसै आरोना जास्ट अ अवान लिरगोन आं नोंनि गोसो आरोना अके प्रबिन बर' ओइ आदा नोंनि नाम्बारखौ हर दे आंनि नाम्बारखौ नांगौबा फेसबुकाव नुकुल ब्लग नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय हरगोन दे आं ब्र' औ दायो लाइभ होदों नैबे नाम्बारखौ सिनायदोंना सिनायाखै केमेराखौ उल्था बेक खालामलाय केमेराखौ ना ओइथिंजाय खालामलाय नै उल्था लाना हागौ अ केमेराखौ उल्था खनसे लाना होयो दे हायो दे नै गाइस फुंसोरां हरनाय नाम्बारा नैबेनोमोन नैबे फुंसोरां हरनायमोन अ नैबे फुंसोरां हरनाय नैबेबो फुंसोरां हरनाय नैबे आं लिरनाय अ नैबे फुंसोरां हरनाय नैबे आं लिरनाय ओमफ्राय बिनि एन्सारा जागोन टटेल प्लास खालामबा अ टटेल प्लास खालामबा आं दहायनो लिरना लाखानाय दे बियो औ औ 2630 जागोन बेनि टुटेल एन्सारा टटेल अ माइ दाजाबबा गड नायनो हागोन आं खनसे बुजायना होनोसै ना लाइभखा इयाव रावबो सेटिं खालामाखै लाइभ खिथिखादो प्लास आं खालामना हमनो लाबानो हागोन ना जाबाय अके फुंसोरां बर' हरदोंमोन फार्स्टआव 6532 माने ब्र'आ इखौ अंख' खामखायाखै अंख' खामालासिनो नैबे नाम्बारखौ फार्स्टआवनो लिरना लानानै खुगायाव नोरै हमना लादोंमोन दानि बेनिफ्राय डाइरेक्ट इखिनिखौ प्लास खालामालासिनो आन्दासावनो बुंखाबाय इखिनिया बेसे प्लास जादों नै नोंथांमोना नायनो हागोन 26530 आसुरितखा दायो एन्सारखौ देखायनोसै आरोना नाय एबार सिक्स केलकुलेटार खालामनाबो नायदो दै नैयाव मबाइलाव सिक्स थगायनो सानदोंबा नै नायना ला सिक्स आरो नाय टेस्ट सिक्स खालामना फाइभ नायबावगोन 32 6532 ना मामोन फेसबुकनि नामा आंनिया नुकुल ब्लग फेसबुकनि प्लास नामा नुकुल ब्लग फेसबुक नङाबाबो इन्स्टाग्रामाव फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामावबो सिक्स नाइन नुकुल ब्लग NUKUL नुकुल ब्लग नाइन इनिफ्राय आं नाम्बारखौ हरना जिर' दोनगोन दे ब्र' वान SN ब्लग खामजाबाय नामा जाबाय ब्र' गोसोआव दंना BN ब्लग फुं हेलौ आदा आंहा दासो ओइ ब्र' फुंसोराङा गोसोआव दं जानांगौ गावनि नाम्बारखौ गोसोआव दंबा एन्सारा जादों जायाखै नायबानो दा जाबाय बड' ब्लग 46 नुखायाखै अके प्रब्लेम रायल' आदा मामेन मा खबर मोजां आरो जादु खिथिबाय थादो जोङो माने थ्रि मिउजिक देखायबाय थादों ओंखायनो कमेन्टखौ आं रावनिखौ फरायथ'वाखै दे गाइस अके 30 नायबाय था 98 प्लास ओमफ्राय 35 नै बिसिना थांबाय ब्र' 35 3581 81 प्लास जागोन 6 गासैबो जागोन 4 अनलाइन थाबाय था 1
8 नाय ओंखारदो दा ओइलाय इज सेम इकुवेल टु सेम इनो 26530 नैयावबो सेम नोंथांमोना नुगोना नुवाखैबा आं सेमाव हमनो सेम हानो नैबे नैयाव बायदिया थांदो औ माइ गड एसे सेम जिनाय सेम थांबाय बे होनबा बुजिखादो खोमालै इसोरना बुजिखादो जानांगोन बुजिखादो नोंसोरो खुनु फर्स अके नङा आरो इ मिउजिकखौ सोलोंनो हा फैगोन बुजियासै आं आदा चिरां माला फैगोन चिराङावथ' आं थांनायनि प्लेनिं खालामथ'वाखैमोन हाफ्लंआव थांग्रोनि इनि उनाव मा जायो नायनि हाफ्लंआव जोङो मेनि 2 तारिखाव थांनायदो साबबा थांनायदो खिन्थु कार्बि आलंआव थांग्रोगौमोन खिन्थु कार्बि आलंनियाव जोंनिया माने लोगोफोरना एगजाम जाजोब्बाय ओमफ्राय आङो प्लेनिंखौ माने चेन्ज खालामबाय ओमफ्राय हाफ्लंखौ लाबाय आरो दा मोजां मोजां दोङो जागाया जादो दे ब्र'नो ओइ जादो दे ब्र'नो नै फुंसोरां बर'आ ए जादोनो नाइस मिउजिक ब्र' जादोब्रा बे नाइस मिउजिकखौ नोंसोरबो देखायनो हायो आरोना नोंसोरखौ आं एसे बुजायना होनोसै आरोना बिदिन्था हरदो जोंना नाइस मिउजिक ब्र'नो दा मिउजिकखौ नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसो दंबा एसे फोरमायगोन नोङो एसे फोरमायनोसै दे आं होमबा नैखौ खिथाना होदो नैबे ट्रिकखौ मिउजिकखौ नैबे ट्रिकखौ मिउजिकआ खोन्था जेबो नङा औ थ' आं बबे मोनसे लानि आरोना एसे मोजांखौ लानोसै आं दे दे आंनाव एभेलेबेल बहि दं जोंना बिथाङा मबाइल दखान होखायो नोंथांमोना अनलाइनाव रिसार्ज खालामनोबा गुगोल पे फोराव फैसा हरना रिसार्ज होनो हागोन ना सालथे दायो जायखिजाया मोनसे नाम्बार लिरबाय नोङो दहाय आङो माबानिखौ लाफिननोसै आं पिकआप खालामफिननोसै हा 6खौ औ 6532 6532 बिदि होदोंमोन माबाया फुंसोरां ना मामोन बियो ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो आरो बेखौ मोनसे होबावदोंमोन खिन्थु इयावनो नों एन्सारखौ लिरग्रोखानो हायो दै एन्सारा जाहैगोन बेना आं खिन्थागासिनो येस 03662 सरि इयाव खाथि खाथि लिरबा एसे सिनायनाय नङाना इसोरो अ इयाव 26530 अ इयाव जागोन 26530 बे एन्सारखौ आङो मोनसे नायनानै मानो बुंनो हाखो मिथिबायना नैबे 2खौ माइनास खालाम लास्टनि 2खौ लास्टनि 2खौ माइनास खालामोबा लास्टआव 0 थायो अ अनलि 0 जागोन इयाव 0खौनो हो 2नि जायगायाव 0 हो 3आ 3 आनो थाफिनगोन 5आ 5आनो थाफिनगोन 6आ 6आनो थागोन बे 6नि खाथियाव जुनथुबा जोङो माइनास खालामदोंमोन 2 ओइ माइनास खालामदोंमोन ना गुगोल पे दो सोनो हायो आरो मानो हरना अनलाइन रिसार्ज खालामनो नङा बायसान्स नोंसोर हरफोराव सोरबा माने गेम सेम गेलेयोना हथातके जुदि फायनो हाया एमबि जोबस्लाबा गुगोल पे फोराव फैसाखौबो नोंसोर हरबानो जाबाय जोंबो उनफोराव नैबे सोना आरोना हरगोन आरो बेखौ बिदिखौ होनदों इखो होनदों आरो माने बुजिदोबा ब्र' ओमफ्राय बे 2खौ जेनेबा इयाव लांबाथाय जाहैबाय आरोना एन्सारा बिदि ओंखारगोन ओमफ्राय नों जायखिजाया लिरबाय मोनसे लिरबावबाय नोङो माबाया लिरदोंमोन मा लिरदोंमोन इयो 6901 690 6901 लिरदोंमोन अ बेनि उनावहाय आं मा लिरदोंमोन आं लिरनाया जाहैबाय इयाव नैबे 6दों जायखिजाया प्लास खालामनानै बे 9 मोननांगोन 6दों मा प्लास खालामोबा 9 मोनो 6दों जोङो प्लास खालामोबा 3 प्लास खालामोबा जों 9 मोनो थ' इयाव आङो 3 लिरगोन 9 जों मा प्लास खालामोबा 9 मोनगोन जोङो 0 प्लास खालामनांगोन होनबासो 9 मोनगोन इनियाव फैदो फुंसोराङानो फैदों नों आंखौ सिनायदों ना मानो सिनायनायालाय नामाव हमदांनो हादो होमबाबो दा माबायदि बुंनो न' प्रफाइल गैयाना गोबां मानसिनाव ओमफ्राय नाम थायो बे 0जों मा प्लास खालामोबा जोङो 9 मोनगोन जोङो 9खौनो खालामनांगोन 9 ओमफ्राय 1जों 8 खालामोबा जोङो 9 मोनो बेनिखायनो बेनो आरोना मिउजिकआ ओमफ्राय अके आरो मोनसे नोंनिफ्राय बिहरबावदोंमोन आङो नोंनिफ्राय बिहरनाया 33581मोन 3नि जायगायाव 6 होनांसिगोन एबार जों गाहायाव होमबाना 9 मोनो नालाय 3जों 6 5नि जायगायाव 4 सिदा सिदा ओमफ्राय 8जों 1 प्लास खालामोबा 9 मोनो 1 होगोन 1जों 8 प्लास खालामोबासो 9 मोनो 9 8 होगोन होमबाना एन्सारा बेनो ओंखारहैगोन प्लास खालामबा बिनोना गाइस बेफोर जाबाय मोनसे मेजिकनि मोनसे ट्रिक नोंथांमोनहाबो सोलोंनो हाजागोन आरो ओइ गोबानो ओइ दानि रुमाल खालामनायखौ ओरै खिथिफिनलाय रुमाल खालामनायखौ खिथिफिन दे फोरोंफिननांगौ माने देखायनांगौ आरो ना इ रुमालिखौ मिउजिकखौ जेनेबा आङो सिगाङावबो फोरोंखांखाबाय दै खनसे मनज रामसियारि आदा नोंखौ लोगो हमगौमोन ब्र हमगोन टेनसन गैया लोगो मोनगोन जेरावबो लोगो मोनगोन नुबानो माथो होबानो जाबाय ओमफ्राय अके गेमा दोङो आदा खबर आदा सबरनाय बर' जादु देन्थे जादु देन्थेनो होदो जादु खर' माने बस'नाय खर' नुकुलनि बसरनाय खर'खौ बस'नोसै बेनिफ्राय द' गाइस नै खनसे नायफिनबावो दे खनसे देखायबावनोसै आरो ना अके मार गोलोमबायबो दै येस नै मोनसे देखायबावबाय अ देखायबावबाय थ' नै औ बेयाव सोबाय अ बेखौ ओरै सोबाय आरोना अ अ नै नायना ला नायना लाबानो जाबाय बिदि सोबाय सोनानै ओरै लाबाय 1 2 3 होनबाय हु खालामबाय होबाय आखाइ खबना होनाया गैला बेबायदि आरोना मिउजिकआ मोनसे देन्जारेस बुस्थु आरोना मेजिक माने मेजिक बे मेजिक माने मेजिक मारनो नांदो
थ' गाइस नैबे मोनसे रुमाल गोजाखौ खोमानाय मेजिकखौ माबायदि नांदों नोंथांमोना खनसे कमेन्टआव खोन्थाहरलाय बे नोंङा दे बिदिखो मा होनदों इयो रोंगा दे सोर रोङा बिदिखो माने ना आखाइ दुप्लिकेट दं आखाइयाव माने आखाइ दुप्लिकेट माने आसि जेबोआनो गैया दुप्लिकेट दङ इसे स्टेप आरो आदसा आदसा इ आदसा मेजिकखौ आङो फोरोंखांखाबाय सिगाङावबो फोरोंखांखाबाय आरोना इ आदसा मेजिकखौ नायनो हागोन नोंसोर सेक खालामनानै हामजाबाय बर्डआव नामा मेजिक नुकुल लिरनानै फ्रम चिरां होमबाना मोनसिगोन जाथ'वाखै ब्र' ओमफ्राय एसटि अ माइ गड कमेन्टआथ' फायबाय थादों खिन्थु जोंनिथिं जादु खिसो थानायखाय आं कमेन्टखौ माने अखा मुखा रिप्लाय होआखैमोन दे गाइस रावबो गाज्रि मोननो नाङा दे आं जादु आरो देखायथ'ला नों रावबो खारनो नाङा माबादो ना आरो जादु खिथु इसोरो इन्टारेस्ट नांदों माने फोरोंलाय कमेन्टआव बया आदा हरदों ओइ नै नुदों ना मेजिकखौ सन ब्रह्म ब्र' क'क्राझार आङो राइट कमेन्ट सुन मेजिकखौ माबायाव खामलायदो फोरोंखांखाबाय अके खामगोन आंनि चेनेलाव फोरोंखांखाबाय बड'आव मेजिक आंनि चेनेलनि नामा औ बेयाव थांनानै सार्च खालामनानै नायबानो जागोन खिखायनोबो हागोन नोंथांमोना ना औ आं आदसा मोनथामसो औ माने मेजिक फोरोंबाय आरोना औ माने मोनसेया जाहैबाय मजा नांदो नै अरिजिनेल सना सिखाव आरोना जोंनि गामि खाथियावनो जानाय अ हिस्ट'रि मोनसे जादोंमोन जेनेबा अजा होननानै फैबाय गामियाव फैनानै बिदिनो औ ताबिस थाबिस फानबाय फार्स्ट टाइमाव बिदिनो ओमफ्राय सासे बेमारिनाव हाबनानै मा खालामबाय बियो जेनेबा सनानि दैखौ लोङोब्लाथाय नोंसोरनि बेमारा हामगोन माबागोन होननानै बे थगायनानै जेनेबा बुस्थुखौ सनाखौसो खावनानै लाना थांदों थ' बे मेजिकखौबो आङो नोंथांमोननो फोरोंखांखाबाय माने फोरोंबाय आरोना नोंसोरो नायनानै चेक खालामनानै नायबानो जाबाय नुकुल ब्र'आ जोंना माने साल्थिया आरो नुकुल साल्थिया जोंना माबायाव होना दोनखादों आं खोनादों खादा मैयानि भिडिअ मैयानि भिडिअआव थ' गाइस बड' मेजिकआव होना दोनखादों आरो दा बेलासेयाव आं मोनसे भिडिअ होनो सानदोंमोन खिन्थु होनागोन होना नोंथांमोना कमेन्टआव खोन्थालाय आं मोनसे भिडिअ होगौमोन दायो माने बेलासियाव आरो नोंथांमोना होनो नांगोन होनना खनसे कमेन्टआव खोन्था आदा इबार मोनसे जायखि जाया मोनसे जादु खिन्थिथार ओइ बे जादु खिन्थिथारनो होदो आरोना आरोबाव थ' जों दा मा खिन्थिगोन माने साडेनलि आंबो होबाय अनलाइन लाइभ खालामना होनाया दा नोंनियावथ' माल बुस्थुफोरा गैया साडेनलि जादों दे नों माबा मोनसे सानलाय हाथावना टाइपनि माबा मोनसे नों माबा मोनसे लाबोदोबा गोसोखांनि दे गोसोखां माने वान मिनिट मेजिकआ औ बिराद दं आरोना औ खिन्थु माबे मोनसेखौ हाय देखायनो बिदि आदा जाबाय थायोलै आगोल जादों आदा मायाव ओमफ्राय अके केमेरा फ्रम बाक्सा अके मावबाबो गथ' जाया मेजिक फोरोंबाय आदा प्लिजनो आयै मा जाबाबो मिजिक खालि मिजिक नोंथांमोना मिजिक सिखायनोबा लाइभ फैबानो जाबाय आंखौ कल खालामबानो जाबाय नोंथांमोना जुदि आंनि नाम्बारखौ नांगौबा इन्सटाग्रामाव फल' खालामबानो जाबाय इन्सटाग्रामनि नामानो जाबाय नुकुल ब्लग आंनि फन नाम्बारखौ होगोन आं अके अजय जायनो बिहैनोनो बसुमतारी होगोन र' बेयावनो कार्डनि मेजिक देखाय ओइ कार्डखौ लाबोखै नोङो आं कार्ड लाबोआखै थै माने आं बाय दानाबा न'आवसो सयथिबो दोनजोबदों आरोना थ' कार्डफोरखौ गाइस र' नोंथांमोना जुदि टाच कार्डनि जा माबा मेजिक नांगौबा आं एक्सट्रा मोनसे भिडिअ बनायगोन 5 मिनिटनि भिडिअ बनायना आं हेगारगोन जागोन ना अके जागोन दे गाइस आंनो अनलि खाथाम मानसिनि आंनो कमेन्ट नांगौ आं फरायगोन खाथाम मानसि आंनो कमेन्ट हरबानो जाबाय दा लाइभआव टाच मेजिकनि कमेन्ट नांगौ नामा बुं आङो दे भिडिअ लाबोगोन दे बोरो नायनि सुन बोरमा आइ आदा बाक्सा मुसुलपुराव दंफैयो आंथ' बाक्सा मुसुलपुर होना दे आंनो दा माबासो नांगौमोन दा मा होनदो इयो बाक्सा नै मुसलपुराव दा नांगो बड' ब्लक 46 बेबो बुंदो नांगो अके जागोन खासे सासेया जाबाय जागोन बेनिफ्राय सोर दंबावो आरो बेलेगसो बुंदो नैबे नांगौ बिटिआर ब्लगार ना नैबे नैबे सिखरआव फैसा दिहुननाय मिउजिक देखाय अ माइ माइ गड अके जागोन आं इखौ स्क्रिनसट मारिना लानो नामा आंनाव दंखायो दै अ जागोन स्क्रिनसट बेनिफ्राय मारिजायो मारिजायो निन्जाया बुंदों नै नांगौ फन हमना ब्र' एखे थांखागोन बायदि मोनदों आंनिया दा थाङा लाइभ थाङा होनायाव नैबे बेयो आंनाव खानै ग्रुपाव मानसिया दंखायो नांगौ होनबाय ओमफ्राय हेलौ DBNG नांगौ ब्र' हेलौ अके येस नोंथांमोना नायनो थाखाय ओइ एक्साइटेड जाना बाबु थाबानो जाबाय दे गाइस अके ओइ ओमफ्राय नुकुल अके लगत गेमार মই इयो लाइभत आছো हा नंगौ होनना बुंदो बिदिन्था ब्रह्म नांगौ होनना बुंदो मददा बुङो नांगौ ओइ खाथामनि बारा खाब्रै खाबायानो नांगौ होनजोब्बाय অলপ दखन পিছত মই ফোন কৰি আছো বাবু ए দে बाय इन्टारेस्ट जादों बे नोंथांमोननि कमेन्टखौ प्लिज नायनानै दिनै मजा बे लाइभआवनो ब्र' ओइ नांगौ होनदो होमबा बे आं मोनसे मिउजिक देखायबावनोसै औ मोनसे होनदों ना एबार मोनसे र' देखायबावनोसै मोनसेथ' मोनसे आं फार्स्टआवनो बुंनो गासैबो खोनासं नोंथांमोनखौ आङो बुंदोंमोन कार्डनि मिउजिक भिडिअ नांगोन होननानै इ कार्डनि मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना आंनि चेनेलाव एक्सट्रा लाना फैगोन 5 मिनिट बा 6 मिनिटनि गोबां रोखोमनि आरोना गोबां टाचनि इयो रोखोमनि टाचनि जागोन बेनिफ्राय दा आरो इयाव जिखिनि हायो एथ' माल बुस्थुफोरखौ लाबोआखै नालाय जाबाय दखानाव ओमफ्राय दा जिखिनि हायो बेखौ लाइभआव खोन्थिबाय थासिगोन अके दा नैबेनो मोनसेयानो लास होननानै सानना लाबाय ओइ आरोना नै आङो होबायलै आरो ओइ आयै र' नोंसोरनोबो मोनसेल' नैबेखौनो लास होनना सानना लाबाय आरोना आङो औ नाय गाइस नोंसोरो नाय सानखां ओइ बे आंनि सेम नामलै नै बोरैलै नुकुल लाइभ होबाय दं आं आइया चेनेल नामानो नुकुल लाइभ होबाय दं हाय होननानै बुंदों आंखौ बेलेग हाय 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 बाय बिग फ्रेन्ड बे यार बिग फ्रेन्ड ब्र' आंबो नोंनि गोदोर फ्रेन्ड आंजों सेम नाम थ' नैखौ आङो दा इखौ बिसिबाय आरोना
खैखान जाखो नुकुल दा फुंसा बर' इबो नांगौ दे नुकुल खैखान जाखो खिथा गांखौ बिसिखाबायमोन ना बिसिखाबाय नै नै गाइस खोनसे नैबे गांनै दोङो काकस अके गांनै जाबायना ओमफ्राय दे दै ओमफ्राय एबार खैबार जाखो गेजेराव बेसेबा गांब्रै आरो बेसेबा साब्रै आठखान आठ आरो बेसेबा सल्ल'खान आरो बेसेबा माबा मोनसे माबा गोसोआव मोनसे गैला जाहैबाय इखो नोंथांमोना मिथिबा खोन्था गोजौआव गैला आरो माबा मोनसे ओ ज' इबो गोसोआव गैला आंबो गोसोआव गैला ओमफ्राय मा जानो थांगासिनो दं आयौ मारै नुजाबाय थाखोलै हाथायानो माराम राम जाबाय बाल आंना फाग्लासो नांगौ आदा बानायथार कार्डनि भिडिअ अके ब्र बानायगोन टेनसन गैया नोंथांमोना आंनि ओमफ्राय भिडिअखौ नेना थाबानो जाबाय ओमफ्राय नै बेयाव दंना बेयाव जेनेबा नै आंनाव देन्जार पावारफुल दङलै बुस्थुआ नायदो बे नै मानसिफोरा आयौ नायदों नायाखै बिसोरो नायदो मानो नायाखै आं वान कमेन्टखौ नों खिथियाखै आंनो ओरै टु खालामनासो बोदलाबा फैयो 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 फु खनसे खालामनांगौ फु बिसिदोंमोन ना बिसियाखैमोन इखौ इखो बेसे जुदोंमोन दे नैखौ बेसे जुदोंमोन आइया बिसिनायानो माथो गोलाव जाजोब्बाय थैबायलै मा एसे फाग्ला मानसिलै नोंलाय आयु नै थ' बिसिदोंमोन जरायफिनबाय सोरबा रोंखागौ जानांगौ मेजिकखौ हैद गोबाङानो रोङालै इखो सोरबा र' सासे दे रोंगौबा लोगोसे आं रोंगौसै आसुरिस आरो जाबाय रोङाबा रोङा आं बेखौ मिथिला जायखिजाया मारै नांदो कमेन्टआव हरबानो जाबाय है र' इखौ मोजां मोनसे खामबाव नोङो मा खालामदो सना आयौ सनाजोंनो सोरबा मेजिक मास्टारनि नेमआ बिसोरनो ना बिरसोन ना अ सुमन सिनायखायो जानांगौ बिरसोनानो सिनायखायोना आंना बिरसोन नोंनि नामा बिरसोन बिरसोन आरोना जोंनिया बर'नि नामा बेनिफ्राय नुकुल बन्धु नों गुबुनफोर बायदि इडिटिउड इउटुबार नङा ब्र आं इदिटद नंखाया दै आं नोंनि मेसेजखौ हाजार मानसि मेसेज हरबा नोंनि मेसेजखौ आं बाहाय मोजां नांदों नै नुकुल बन्धु नों गुबुनफोर बायदि एटिटिउड इडिटिउड नङा इउटुबार नङा अके आं इडिटिउड एटिटिउड नङा इउटुबार गाइस नङा आं खुला खुलिखानो खनसे मिनिबावनोसै आं ब्र' बे मोनसेयाथ' बिराद मोजां जाबाय औ कमेन्टआ मोजां आं नांदों मोनसे बाथ्रा बुंनि आरोना औ बेनि गेजेरजों नुकुलनि साल्टिनि गेजेरजोंनो औ आं बुंबाय जेनेबा नोंसोरनिफ्रायनो नुकुलाबो देरनाय बा अके नोंसोरनि सापर्टजोंनो जोंबो औ एसे जौगानो हानाय औ औ बेयावहाय जोङो एटिटिउड देखायनो गोनां मा देखाया बाथ्रा देखाया दङ देखाया जुदि जोंहा नै जेबो गैया खासे मानसिना मोनसे भिउस फैनो थाखाय नोंथांमोना नायबा जोंनिया भिउस फैगोन अ नोंथांमोना नायबा भिउस फैया नोंथांमोना सापर्ट माने होआबानो गैला नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो जोङो जुदि इदि गिदिर इउटुबारनिफ्राय एसे देरहाहांदोंबा जों मा नोंथांमोननि इदिटुद देखायनो नङा एटिटिउड होमबा देखायदो नोंसोर आरो गैयाबा नै जोंबो गैया दिनाव लासै आं बुंनो हायो गाइस आंखौ दिनाव लासै जैजोन मानसिया लोगो मोनदो ओइ दिनाव लासै आं रावखौबो माथो होआखै होननानै आङो नायख्लेंनानै थायाखै आं माथो होखादो खिन्थु भिडिअ लानायसो जाया खिन्थु माथो होखायो आं गाइस नोंसोरना मा डिस्ट्रिक्टलै अ जोंना दा तामुलपुर जाबाय तामुलपुर सिगां जाबाय बाक्सामोन डिस्ट्रिक्टआ तामुलपुर जाबाय नै कागज बिसिनाय मिउजिकखौ आरो खनसे खालामबावनो होनि आं इखौ केमेराजों भिडिअ खालामनानै एक्सट्रा हेगारना होगोन आं मजा बे फुयैनो नांदों आङो मानोबा नंगौ नै नङा गाइस आङो केमेराखौ अपेन खालामबाय नैबे जाबाय लाइभ भिडिअ नालाय आं लाइभ भिडिअखौ मोनसे कागज बिसिनायखौ कागजखौ नों बिसिखा बेनो बिसिगोन बिसिखानानै बदा खिथिबानो जाबाय हो बिसिगोन नै गाइस दानो नाय बिसिगोन नै र' आं भिडिअ खालामदो र' ओइ सोरबा हरबायलै नोंना बिराद दिसटार्ब बिराद कल खालामो फन मानसिफ्रा हरथ' नाङा गाइस सोरबाफोर जुदि लाइभखौ नायबाय दंबा औ फन हरथ' नाङा नै नै दिस्टार्ब होबाय दं नै र' थ' गाइस दा बर्थमान आङो लाइभ होबाय थादोंमोन ओमफ्राय लाइभ होनायनि गेजेराव गोबां मानसियानो माने मिउजिकखौ मोजां नुवाखैबो जानो हानाय बेनिखायनो आं ओंखायनो केमेराजों एक्सट्रा भिडिअ एक्सट्रा खालामबावदो भिडिअ खालामबाय नायनो हागोन नोंथांमोना नैथिंगालि दोङो मोनसे बातरि कागज बातरि अके कागज ओमफ्राय इथिंगालि आं गासैनिसिमावबो लाइभ खिथिगासिनो होगासिनो दोङो दं लाइभ होबाय थादों आंनि मबाइलाव ओमफ्राय आं दा केमेराजों एक्सट्रा भिडिअ खालामदो अके गाइस बेनिफ्राय नै नोंथां आरो नायनो हागोन नैबे मोनसे कागज हो मोजां मोजां नै देखायबावगौमोन आरोना नैबे मोनसे कागज दे गाइस इ कागजआ बिसि जुनानै इखौ माबायदि जरायो जोंना सालथेया इखौ दा देखायगोन अके मोजां मोजां माने गासिबो नाय मोजां मोजां ओइ देखाय नै बुंखादो खेबसे मिथिबावलाय ब्र'नो माने फिसा फिसा नै आंनिखौबो मानो नाया नङा आङो नायगोन गासैनि कमेन्टखौबो नायगोन खिन्थु माने आं मिउजिक देखायनायखौ नोंथांमोननो फोरमायदो लाइभ माने नोंथांमोना दाखालै कमेन्टआव गोबाङानो मिथिनो लुगैदोंमोन ना दिनै नायबानो जाबाय थ' सुरु दे हामा मोनना दे रावबो गाइस हामा सुरु ना मोननाङा दे सुदु अके 1 2 जाबायना अ 3 औ 4 औ 5 कागजखौ बिसि जोब्बाय माइबा मोनसे जाबाय बिसि जोब्बाय दे कागजखौ हो माइबा नै मोनसे जाबाय बिसि जोब्बाय दारिखौबो मा बुंनो आंनिखौ फाग्लासो आंनियावलाय दारियानो दारि गैया दे खिन्थु बारा नै दारियानो बोरैबासो नै आंना कागजखौ बेसे जोब्बाय दे कागजखौ बेसे ओमफ्राय जोब्बाय दायो जोङो जेनेबा नै हमनांगौ आरो ना कलमखौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 ल' होननांगो औ होमबानो जाबाय आरो गाइस हा थ' गाइस नै नायनो हागोन नोंथांमोननो लाइभ खिथिखाबाय आङो नै
नैबे जाबाय मोनसे कागजमोन आगोलावल'सो आं नैदि गिदिर बुरजा कागज नांदोंमोन आरो दानिसो एसे आगोलाव नोंथांमोननो नैबे कागजखौ बिसिनानै देखायदोंमोन खिन्थु दानो कागजआ बिसिनायानो आरो खमान जाफिनबाय नै ओ भाई लिबलां नै ओ भाई मुझे मारो ओ ये भाई क्या हो रहा है थ' इधर माने नैबे कागजखौ दासो बिसिदोंमोन दे गाइस अके ओमफ्राय कागजखौ बिसिनानै आरो नैदि गिदिर गोलाव खालामफिनबाय बेफोर मा मेजिक आं हमनोनो हाया आं सोंनोबो गोसो गैया बे मेजिकखौ अनलि नायनानै इन्टारेस्ट नांदों कागजआ आं ओ भाई गुबुनसो ब्र' अ लाइभ प्रुफ होनायनि उनावबो नै माबायदि बनायोलै बेखौ ब्र' डेन्जारलैनो डेन्जार माने आंनो आसुर मोनबाय नोंथांमोननो सिगाङाव नै लाइभ खिथिबाय कागज बिसिनानै कागजखौनो आरोबाव गोलाव खालामफिननानै होमबा इखौ मारै कागज दुप्लिकेट लानो हाखो हो दुप्लिकेट होनना बुंबाय थादो दुप्लिकेट गैया दे गाइस खस्सानैलै आंखौ मा खेबदो आं खाथियावनो दङ आं थटखौनो मोनाखै द' लाइभ खिथिदो गाइस लाइभ खिथिदो गोबाङानो फोथायदो दे गोबां फोथायदो गरम बोथोराव बाक्सायाव बाक्सा दुगैनाया बाकसाव दुगैनाया नुदोंमोन आं अ नोंनोमोन नामा फाग्लालै बाकसाव दुगैनाया नोंनोमोन अ ए नोंखौ सिनायदो दखान इसोरो सिनायदोथ' आङो इयाव भाइरेल जादोंमोन ना नोंनिया भाइरेल जादोंमोन अ बाकस गोदोराव बरिया गलनो फुथुमनानै इयो दुगैबाय थादोंमोन गप्र'आ मालै नोंना आंनि गप्र'आ नै आं भिडिअ खालामबाय थादों गाइस आंनि गप्र'आनो जाबाय डिजे अस्म एक्सन केमेरा ओइ अके ओइ असायथ' नुदोंना नोंसोरनि लोगोफोरा एदावबाय दं आंखौ आखाइयाव बेसे मोनसे लाखोमादो र' एबा सेन्स खालामनायखौ हमना आर्ट क्रेडिटआ बुंदों नै मोनदो आखाइयाव आं एसे मोनसे लाखोमादों लाखोदों खालामनायखौ हरना होदों आंनो लायाखैथ' नों गांसेखौनो बिसिदोंमोन दा जानोबो हागौ नोंसोर जुदि बिदि सानदोंबा बेखौनो होननांसिगोन जिखुनु आङो जाया मेजिक इयो जादु नङा मोनसे मेजिक मेजिकसो इ नालाय जाबाय मोनसे ट्रिक दायो जुदि नोंसोरो ओइ जि नै सानो बेनो फाग्ला जागोनलै मा जादु दङलैनो फाग्ला माने जादु माने मेजिक मोनसे इयो मेजिकसो मेजिक आरोना ट्रिकसो ट्रिक नोंथांमोनाबो खियानो हागोन टेनसन गैया बेनिफ्राय दङ आरो ओमफ्राय इयाव दोङो डि एन जि डेभलप ओमफ्राय डेन्जार सोखा मायाव सोलोंनाय र' सोलोंनायाथ' मेजिकआ दा मा बुंनो न ब्र' आं आंबोथ' मोजां मोनथिया बरपेटा रडनि ओमफ्राय बि सासे एन ब्लगाव गुरुजों दोङो सोलोंदोंमोन गरेस्वराव लायाखै आं राव मोजां नायखादोंमोन गरेस्वर थारमाने जोंखौ मोजां नायदोंमोन नोङो मोनसे मिउजिक देखायदोंमोन ना इयो नुदो बेनिफ्राय सानसुला बसुमतारिया हि होनदो ओमफ्राय सुनबरमा बुंदो अडिटियसफोरनो रिप्लाइखौनो थाब होनो नाजा नुकुल बुंदो रिप्लाइखौ थाब होगोन नाय गाइस रिप्लाइ होनायनिसाय आं माने लाइभ खिथिदों ना मोनसे कागज होदो बिसिनाय बा आरो दानि माने नोंथांमोनखौ अनलि इन्टारेस्ट खालामनो थाखाय नैबे लाइभखौ होनाय जादों आरो नोंथांमोना नायबाय था लाइभ नायनाय आरो भिडिअ नायनाया बहुत माने फाराग जायो आरो ना नंगौ ना ब्र' इन्टारटेनमेन्ट इन्टारटेनमेन्ट ओमफ्राय नुकुल लाइभ होबाय दं होननानै आं होनदो थाबैनो दे मा थुलांखोलै नों दा सिगां बा केमेराखौनो मोजां फेक्सो ओमफ्राय दा बड' राइडार फट' सिटा बुंदों फेक माने मोनसे मेजिक इयाव लाइभआवनो नुखादों बेयाव माबायदि आं ना फंसे बाथ्रा बुंनो ओमफ्राय लुबैयो आरोना प्रामेस्वर एफआ बुंदो फेक्सो होननायाव आं मोनसे औ फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो आरोना औ माबे मेजिकआ रियेल माबे मोनसेया रियेल माबे मोनसे रियेल हाजार माने अडिट जेसेबां गिदिर मेजिसियानानो जा गासैबो फेक्सो ब्र' बेबोनाय ना माने मेजिकआ मोनसे माने मेजिकसोखा मानसिनि मेगनखौ आनलाइट जाहोयो आरो बुस्थुआ ना मानसिनि आदसा मेगनखौ आदसा आनलाइट अके जाहोनाय बेसो बेनिफ्राय मेजिकआ मोनसे प्रामेस्वर एफआ दोङो बिसोर आदा करण बेसेन क्रेडिटखौ आदा सिनायोना आं सोर करणमोनलै सिनायोना बेरसोन माबानि न' इयो कोरोना फाख्रिबारिनि नामा नंगौ कुमारि खोमा घाटा फाख्रिबारिनि जुदि ओमफ्राय मायेन फाख्रिबारिनिबा ब्रह्मआ आं बुंदो सिनायो इबार दोङो मायेन ब्र'खौ हायालैनो अके ओमफ्राय गरमा बर' चेनेला दोङो बरियालै आदा नोंनि रायलायनायखौ मोजां खोनायो आदा लाभ इउ फ्रम आदा अके मोजांबा थेंक इउ खनसे फुदुंबा बेनिफ्राय सागोर M66 औ ब्र' औ बर' होनना बुंदो बर'आनो दे ओमफ्राय बे दोङो दि मोनसेया अके मिजिं बा ब्र'के अके ओमफ्राय प्रबिन बसुमतारी दोङो मा खालामदो दा जोङो साल्थिनि दखानाव दोङो नोंथांमोननो मिउजिक देखायनो थाखाय सादिनलि लाइभ होनाय जाबाय अके देखायखांबायबो ओमफ्राय स्टेटास आपडेटआ दोङो बारपेटा रडनि सोरलैनो बरपेटा रडनि दा आं मा सोरखौ मुं हमनो नागिरासै आङो आनसेबो नाजादों हाय ब्र'नो हेल' ब्र' ओमफ्राय बिटिआर ब्लगार दोङो मोजां बोरै नुवाखैलै सोरसोलै आखाइखौ बरपेटा रडनि सोलै गोजौआव लाबो नांगौमोननो आखाइखौ माने एसे गोजौआव लाना नोरै खिथिनो अ जानोखौ टुक्लुं स्टेटास आपडेट न स्टेटास आपडेटआव सिनायदोंना सोंदों न नोङो माबाया सिनायद' बरपेटा रडनि सोरलै माने बरपेटा रडनि औ मेडिकेल जे दोङो ना बरपेटा रडआव अ मेडिकेल मोनसे बे मेडिकेल जिङावनो आरोना बे गुरुआ
ओमफ्राय दायो बिथांखौ आं लोगो मोननाया बिराद गोबाव जाबाय आदसा मिउजिक जेनेबा आं बेजोंनो सोलोंदोंमोन आरोना आदसा एसे एनै अके थ' नोंथांमोना लाइभआव खोनाखाबाय ब्र'आ माने बरपेटा साइडनिनो आरोना बेयाव मिउजिकखौ सोलोंदोंमोन दा नोंथांमोना लाइभ नुबायना भिडिअ'बा गोबां मानसियानो माने जानला मानला कमेन्ट हरो मोजाङाथ' मोजांखार' आंनि नुकुल फेमिलिया मोजाङानो हरखायो आं अनलाइन क्लाससो गुबुननिफ्राय सोलोंदोंमोन फैनानै सोद्लाबायलानाय हाबनायफोरासो एसे बेलेग टाइपनि मिउजिक मेसेज हरो ओमफ्राय फुंसार बरा बुंदों ब्र' जायाना मेगना मोजां बेसे मिथियोना जादोखोनो बिदिनो आरो बिदिनो बे आंनिदो सेम आरोना ओमफ्राय गुबुन मोनसे आखाइ जा लानाय नुखादोंनो गुबुन मोनसे आखाइथिं माथो लादोंमोन ब्र' आं पात्ताखौनो मोनदिया आं भिडिअ खालामबाय थादों दा मेजिक इसोरसो माने नुदोंनो मेजिक आरोना आंनि मेगना माबायदि जादों आं टटखौनो मोनदियासै आरो दा इसोर नुदों होनबाथ' आं मा अके होनबावनो इनिफ्राय दोङो आं फरायनाया बार बार हरबाय थादों अलंबार अफिसियेल ओमफ्राय बर'आ बुंदों आरोना मोजांल' नाय गाइस फार्स्टनिफ्राय बिराद बेलेग नुनाया बेलेग फार्स्टनि पेपारा बेलेगमोन होनदो बेलेगमोन गाइस पेपारा बेलेगमोन गाइस उननि बेलेग जाबाय नंगौथ' आरो फार्स्टआव बिसिनानै आरो फार्स्टआव गोलाव जाफिनबाय बेखौ नोंथांमोना टटखौनो मोनजायासै आरोना ओमफ्राय आरो मिउजिक देखायो होनदों नै हेमेन ब्रह्मा बुंदो आरो मिउजिक देखाय होनना बुंदो थ' देखायगोन टेनसन गैया ओमफ्राय मिमिया हरदो आरोना मा खबर ब्र' मा खबर मोजां दे ब्र' मोजां ओमफ्राय बिखु हेल' ब्र' हेल' ओमफ्राय बिकु ओमफ्राय हेल' ब्र' हेल' ओमफ्राय सुन बुंदो फुल सापर्ट बुन्दु गासैबो जालांगोन नोंबो नोंनि हारिनि बिग इउटुबार हारिनि आङो बर' रावजोंनो हाजार दिनाव लासै मिलौनानै थांथों मायानो थांथों आं बर' रावजोंनो ब्लग होबायानो थाखागोन आं अके माब्लाबा फंसे फंनै फंनै जेनेबा फंसे बुंनाया सोबलांनाया आलदा मालाबा जुदि लामायाव हारसा मानसि लोगो मोनोबा इयावथ' होनो हारसादो रोंखागोन बुंनायखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं खिन्थु जिखिनि हायो आं बर' रावजोंनो अराय सम थैनायावलासे ब्लग बनायबाय थागोन नोंथांमोननि सापर्टआव नांगो मालाबा लामादोथ' हिन्दी बा बर' मानसि बा असमिया मानसि लोगो मोनो माने माथो होनाय भिडिअ खालामनायफोरखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना बास इल' बाखि जिखिनि आङो होजोबगोन ओमफ्राय दोङो सानसुला बसुमतारी डिएनआ बेसे गोजान जायो नोंसोरनि मथा मथि जोंनि एसे गोजान जायो नोंसिना बरमा गोलैयोना आरो एसे गोजान जायो इसोर दा 25 किल'मिटारसो जायो शिलंआव थांदो 20 किल'मिटार जागोन ना 25 किल'मिटारसो जायो 25 किल'मिटार जागोन अके ओमफ्राय दोङो इयाव सुमित सरगियारि दोङो दखानाव थांबाय दं दखानाव फै नों सिनायो नामा ओइखो दखानाव फैदोनो नै सोर नैथिंगाल दोङो सुमिरनो सरगियारि सुमे सरगियारि नै खाथिनिनो खाथिनो जोंनि फै आं दखान दङ ब्र' दानो लाइभ लोगो हमखागोन आरो भिडिअ लाइभ नुजाखागोन फै ब्र' फै अके ओमफ्राय दोङो आर्ट इडिटर ओमफ्राय गारिया दामोन आं सोलायनाय बायदि नुदों गाज्रि मोना ब्र' आरो नोंथांमोननो जोङो माने अनलि मिउजिकखौ देखायनो थाखाय बिदि खालामदों आं मालाबाबो आंनि फेमिलिखौ गाज्रि मोना नांगौ आं बेलेगखौनो गारगोन आंनि फेमिलिखौ गाज्रि मोना आं अके दामोन सोलायनाय गाज्रि मोना बायदि आं नुदों बिराद इ ब्र' मोनसे मेजिकखौ आंसो मेजिकआ गाज्रि मोनखाया दे मेजिकसो होनखाबाय गाज्रि दा मोनखाया दहायनो जोङो गाज्रि मेजिकआ मोनखाया मोनसे अके मेजिकसो औ ट्रिक्सो बियो ओमफ्राय सोरबा निनजाबाय बेट्रिकखौ रोंगौ जानो हायो बेनो आरोना बेयाव जों आंनि गाज्रि आरो मोननांगौनि जेबो गैया खुगाफोरा माने आंनिया फुरा एक्सपिरियेन्स जाया दे बुंनायफ्रा खिन्थु गोबां मिस्टेक जायो भिडिअआवबो आरो लाइभ होनायावो नोंथांमोननो मेसेजखौ रिप्लाय होनायाव आंनिया मिस्टेक जायोबाबो नोंथाङा गाज्रि मोननो नाङा अब्लाबो बुजिदों होननानै हमना लाबानो जाबाय दे गाइस अके ओमफ्राय निनजाया मोजां देखाय ब्र'नो देखायफिनगोन नोंथांमोना लाइभआवल' थाबाय था हो नंगौना ब्र' ओमफ्राय देखाय ब्र' आरो मेजिक देखायगोन ओमफ्राय नुकुल लाइभ होबाय दं इयो बुंदों आरो बिदि नायखो खुलुमलायनो समाव गुबुन आखाइजा लादों नुदों आङो नुदोंबा आरो माथो बुंबावनो मोनसे मेजिक मोनसे ट्रिक आरोना इयो मोनसे मेगननि आनलेट होनाय टाइपनि जायो आरोना ओमफ्राय आमिन बर' दोङो दे आदा मेजिक देखायलायदो मिउजिक देखायलायनो होदो देखायगोन टेनसन गैया नोंथांमोना लाइभआव थाबाय थाथ' हो दसे टाइम अके बेनिफ्राय इयाव दोङो गरिब बड' चेनेल अके आदाया मा जायगानि आरो मा गामिनि रिप्लाय हो आंखौथ' तामुलपुर होनबा नोंथांमोना जोंनिया एसे तामुलपुरा माने गोदोर टाउन बायदि मोनसे सक जायो ओंखायनो जों तामुलपुर बुंबाय थायो खिन्थु जोंनिया दा डिस्ट्रिक्टआ सोलायनो हमबाय तामुलपुरानो जाबाय दारकुसि आंनिया दै अके बेनिफ्राय सि एन ब्लगआ बुंदो आरोना नोङो मिउजिक देखायनो थांना मोनसे ट्रिक बनायलाय सालथे ओमफ्राय एल बि ब्लगआ बुंदों बड' मिउजिकसो माथो ओइ ब्र' नोङो मैया लोगो मोननाया नै मेसेज हरदो आरोना सोर ओइ नै जोंना दा बड' राइडार हेल' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल' ब्रादार आंखौ बावबाय नामा बावाखैलै बावाखै सोर दा बड' राइडार नोंखौ आं बावा बाब्रेबा बावनो मायाव हाया आं दा बड' राइडार औ बावाखै बावा जों रावखौबो बावखाया आइ लाभ इउ थ' दा बड' राइडार औ थेंक इउ नों फैदों मेजिक आङो दा मेजिक नोंनो मोनसे मेजिक औ
इयाव नाय अके र' एक सेकेन्ड 1 मिनिट नै What is this होननाय बायदि थ' गाइस नोंथांमोना मिउजिक देखायनो होदो आरो लोगोसे जोंहा दा बड' राइडारा फैदो गासैनिसिमबो थ' आंनि चेनेलाव लाइभ फैदों एबार मोनसे नोंथांमोना मिउजिक देखायनो होनबावदोंमोन आं कमेन्टखौ दायो फरायफिनबावगोन दे गाइस नोंथांमोना अनलि 1 मिनिट 2 मिनिट थाखाय मिउजिकखौ नाय लाइभ खिथिदो कमेन्टखौ आं फरायजोबगोन टेनसन खालामनो नाङा मिस्टेक जाबाबो आं बुंलाबायगोन दा मिउजिकखौ नायदो स्टार्ट इयावथ' जेबो गैखाया बड' राइडारनिसिम बियो बड' राइडारनिसिम अके ओमफ्राय नुकुल फेमिलि नुकुल फेमिलि बेयाव जेबो आलाय गैया दै नै बेयावबो जेबो गैया दे बे मोनसे पेपार लादो आरोना आङो बहि पेपार लादो ओमफ्राय बेखौ जास्ट आरोना मबाइलखौ बाय मोजां खालामनानै आं न' एसे बारा मोजां ओमफ्राय मोननाय नङा जोंनिया मामोन बड' राइडार आइ लाभ इउ बुं बड' राइडार आइ लाभ इउ आइ लाभ इउ बड' राइडार आखाइ आइ लाभ इउ बड' राइडार मजा बे माय गड नुकुल फेमिलिनि थाखायबो गासैनिसिमबो हरनाय गासैनिसिमबो आइ लाभ जाबाय इउ नुकुल फेमिलि गासैनिसिमबो आं बिबार बावनाय जाबाय आसुरि मोनबाय आं मिउजिक आसुरि मोनदों आं खिन्थु पात्ताखौनो मोना माथो आसरितखा ओइ दे बड' राइडार फंबाय बड' मिउजिक नुकुल ब्र' बुं देन्जार नै बिबारा बिबार जाबाय नै आसरित आरो देखायबावगोन मिउजिक नोंथांमोना टेनसन खालामनाङा मेसेज फरायहैला मिउजिक देखायहैला खालामबाय थागोन नों माथा मायबा बि बेनिफ्राय मायावलासो थालांदोंमोन दा नोंथांमोना गाज्रिसो मोनलायसिगोन नामा बड' राइडारा मानो WBY गेमिं WBY गेमिंखौ होनदों आं लायनो थांगोन ना माबाया राहुल ओइ राहुल आं फैथारदों आङो नै आङो जोंहा साल्टेनि दखानाव दङ नोङो सेंमारायावलासि फैबानो जाबाय जों नेबाय दं आंनि गारिखौ आं साल्टेनो होलांसिगोन माने नोङो आंखौ लांफैबानो जाबाय दे अके जों राहुल नेबाय दं औ नेबाय दोङो ओमफ्राय दोङो सामिर सौगारि थाब जों देखायखाबाय दासो मोनसेबाव आरो देखायबावगोन देन्जार देखायगोन ओमफ्राय दोङो दा बड' राइडार फंबाय आदाया जोंनिया जोबोद मोजां नांदो दे गाइस जोंनि मिउजिकखौ बहुत मोजां नांदो बिबार बायना जोङो बिबार होबाय अके आइ लाभ इउ अके ओमफ्राय दोङो आं राहुल लिंनो थांगौ ना रोङा राहुल नंगौ WBY गेमिंनि राहुलानो दे ओमफ्राय इथिंगालि दोङो प्रमेस्वर बर' ओइ भाइ मा खबर यार मौ दंलै आदानो आं दा सेंमारियाव दोङो दे सेंमारियाव ओमफ्राय बिटिआर ब्लगारा बुंदों आरो नुवाखै मालैनो पात्ता मोनजायासै होमबा सोरो मिउजिक देखायनायखौ ब्र'मोना पात्ता मोनजायाखै माय गड आरो देखायबावनो टेनसन खालामनाङा बेनिफ्राय इयाव दोङो दा बड' राइडाराव फैदो जोंनिया आइ लाभ इउ टु फंबायफोर आइ लाभ इउ थ्रि आइ लाभ इउ थ्रि आइ लाभ इउ टु होनो आइ लाभ इउ थ्रि आइ लाभ इउ थ्रि आइ लाभ इउ थ्रि जय हिन्द जय बर' हारिनि खुलुमबाय खुलुमबाय अके बेनिफ्राय इयाव दोङो आर्ट क्रेडिट बेसेसो बानायबावो देखायबावनो दा देखायबावो दे दा ओमफ्राय बड' बय दोङो आं ओंखाम जाबाय नामा ओंखामाथ' आं दहाय फुङाव जादोंमोन जानाया एसे जाना फैदो आरो बेलासिनि जाथ'वाखै बाइकखौ फानबाय नामा थ' आंनिया बाइकआ एसे प्रब्लेम जाना दङ सानसे उनाव नोंथांमोननो मोजां खोन्थागोन एसे गाज्रियाव दङ आरो ना ओमफ्राय बिबो टिभि दङ मा खबर मोजां दे ब्र मोजां अजय गेमिं दङ आरो मिउजिक देखायना बहुत मानसिया कमेन्ट होदों नों माबा मोनसे माथामारि माय गड बेसे जोनोम देखायनाय बसुमतारी गपि ब्लगआ थांबाय नामा थांबाय ब्र' आरो गाइस बिथाङा जोबोर खस्थ' खालामबाय आंनि ब्लगाव मोननै मोनथाम मिउजिक देखायबाय आरो गावनि ब्लगावबो बिराद खस्थ' माने मिउजिक देखायबाय थायो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय बड' मिउजिक चेनेल नामा अके बेनिफ्राय स्टेटास आपडेटआ बुंबाय थादो मानासआव फै खेबसे मानासआव जि थाङो 10 दिननि प्लेनिं लाखागोन आङो नै मानासाव आंनाबो टारगेट दंखायो खोनासं थांनाय बरमायाव फार्स्ट थागोन मावजि पार्कआव हर थाखागोन बेनिफ्राय मानास सालबारि ओमफ्राय मानास ओमफ्राय बिदि गोदोनो जागा मथा मथि जों मानासआव 10 दिन नङाबा खानबानि प्लेनिं नोंथांमोनानो हर लाखिनांगोन आंखौ अके ओमफ्राय दोङो RDF दोङो आदा लाभ फ्रम अदालगुरियाव फैदों रा सानसे थांगोन टेनसन गैया फारि हुग्लुं थांजोबगोन नोंथांमोना नुबा माथो हो टुमर' आं थांगोन बिथाङा थांगोन जोंहा गाबोन ओमफ्राय सिटि साबदेरदों मानासाव फै खेबसे थांगोन टेनसन गैया ओमफ्राय सामिरबो नोङो पाथा आं एसे रेस्ट मानसो लाबाय दे देखाय दे रेस्ट लाथ' रेस्ट लाथ' बेनिफ्राय दोङो RB ओमफ्राय गुड आफ्टार अके बेनिफ्राय दोङो RDX मा ओंख्रि जाखो आदानो ओंख्रिया जोंहा दालि ओमफ्राय आलु एवनाय दंमोन आरोना ओमफ्राय BN ब्लग दोङो आंहा नुवासै आदा नेटवर्कआ मोजां नाङाखै आंना इबार हामनायखौ नुवासै माना थैबाय नेटवर्कनि थाखाय नुवाखै माने नेटनि थाखाय सोरबा बेनिफ्राय दोङो आरो इयाव माना बेखौथ' बुंखाबाय दा बड' राइडारा दोङो बेंथल फै बेंथल अगलदा थांगोन आदा थांगोन टेनसन गैया थांखाथारखागोन आङो एखेबारे ओमफ्राय इयाव दोङो हेलौ आरोना गरे ब्लग हेलौ आदा मोनसे लाबोबावदो मिउजिकखौ हाय मोजां हेलौ नांदों नोंनि मिउजिकखौ मोजां नांदों आरो मोनसे टेनसन गैया नोंथांमोना मिउजिकखौ नुगोन नोंथांमोना लाइभआव थाबाय था अके बेनिफ्राय गपिया ओमफ्राय वाइडि गेमिं आङो
मायाव दलंआव थांगोन ना दलंनि नोङो सिदा फैबानो जाबाय राहुल दलं बारनाय लोगो लोगो नोङो दखान मोनगोन मोनखागोन बे दखानाव जों नोंखौ माथोगोन ब्र' राहुल भाइ सरि आंखौ राहुल नों सापर्ट फैबानो खालामग्रा जाबाय नाम्बारखौ ओमफ्राय सोंलाय स्पेसियेल क'क्राझार राइड खालाम अके ओइ क'क्राझारनिफ्राय आंनो बया सापर्ट दोङोलै दा बे आंखौ सापर्ट खालामग्रा नाम्बार सोंलाय खस्सा आरो जोंहा र' ब्र'खौबो आं फोरमायगोन लाखाय फोरमायगोन बे दा बे आंखौ क'क्राझारनिफ्राय बया माने आं नोरै चेलेन्ज खालामना थांदों क'क्राझाराव थांबा नोंथांमोना आंनिखौ थाबैनो 6K खालामना होनदोंमोन 6K जाना फैखादों क'क्राझाराव बावखुंग्रिनि राइड खालामनायाव खिन्थु आङो स्पेसियेलि बुंनो थांदों आङो क'क्राझाराव थांखाथारखागोन खानसेबाबो नायबाय थालाय ओमफ्राय सिमांसा बर' दोङो मा खबर ब्र' लाभ फ्रम गरेस्वर मोजां ब्र' मोजां थेंक इउ ओमफ्राय गामियारि फिल्म प्रडाक्सन गपिया लाइ गपिखौ नायनि गपिया दा गैथ'ला ब्र' गपिया थांबाय आं ट्रेन मोनहैबाय स्टेसनाव ओंखारबाय दा बेलासियाव होगोन आङो भिडिअखौ अके ओमफ्राय बा मददा दोङो ओइ फैबाय नेटनि प्रब्लेम जादों गाइस अके जाबाय दा बड' राइडारनो बड' नै मिउजिक माबाया फंबायखौ माबा होबाय आंनि थादों लाइभ होबाय दं थाखाय मिउजिक ओइ फै दा बड' राइडार दा र' दे बड' र' खोनासं दा बड' राइडारा बुंदों आरो जोंना बड' फै नै नै दखानाव दं खोनासं अ बड' मिउजिक फंबायखौ आंनि थाखाय मोनसे जि मिउजिक खिन्थिबावनो होदो आरो नोंखौ खिन्थिबावनो खिन्थिबावनो होदो थेंक इउ आदा खोनथिगोन एक खिन्थिगोन आदा नों आंनि लाइफआव थाथारदे आदा दे जोंना ओमफ्राय गामियारि आसलथे आदा जोंनि फै फै दखानाव फै क'क्राझारनि नाइट आंनि दखानाव दङ खालामनाय आदा थाबैनो थांगोन राइडआव थांखागोन आं क'क्राझार ओइ गारनायाव गैखाया नुकुल दंफैयो लाइभ होबाय दं कपा बर' मा दे खालामदों नायबाय था आदा मा खालामदों आदा दा आङो लोगोनि जोंनि दे साल्थे लिङो बिनि दखानाव दोङो हा ओमफ्राय स्टेटास आपडेटआ बुंदों नोङो नाटक गैया फैदोंल' दाउला दे होमबा दाउला खेबसे बोरै दे लायनाय दं जाहो हरगोन ओइ दाउ बायदि मोनदोंलै आं बेखौ आंखौ जाहो हरबावला खोमा बियो जागोन दाउला नङालै नोंसोरनि दा संनाय जियानो जा जाजोबगोन जोंना बड' राइडारनि थाखाय औ मोनसे मिउजिक होनना बुंदोंमोन बिथाङा दे आङो मोनसे मिउजिक देखायनोसै नै नायसिखागोन नायदो औ बड' राइडार नाय बेखौ गोबां मानसियानो देखायो दै बे फेमास जाबाय मिउजिकआ ओमफ्राय सोरबा रोंबायबो बे मिउजिकखौ ओमफ्राय आं थेवबो देखायनोसै नोंनो बे मिउजिक रुमाल लादों रुमालखौ बाव सोदों आखाइयाव औ नुखाबाय जानांगौ औ बिदि सोबाय सोनानै 1 2 3 होननांगौ ओमफ्राय ओरै आखाइ खबनांगौ रुमाला गैला आखाइ खब बिदि आरोना बेनो जाबाय मोनसे मेजिक स्पेसियेलि नोंथांमोना आरो खनसे देखायबावनाय जाबाय आरो ना अके आरो नोंथांमोना मेजिक नांबावगौबा कमेन्ट हरबाव आरो दा खिन्थु नै आङो टाचनि मेजिकखौ आं एक्सट्रा भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नायनो थाखाय नेना थाबानो जाबाय ओमफ्राय दा बेलासियाव मोनसे भिडिअ होगोन आङो बेलासियाव खैथा सौ होनाय जायो नायनोसै नोंथांमोना नायनो थाखाय नेना थाबानो जाबाय दे गाइस अके दाख्लै आङो एसे ओमफ्राय आफसुस जादोंलै बड' राइडारनि थाखाय आङो मेजिक देखायगोन होनना बुंदोंमोन खिन्थु आरो साडेनलि फैबायना सादेनलि फैबाय ओमफ्राय आरो फुङावनो थांफिनबायना औ बिसोरो जों दे बेरायनो प्लेनिं लादोंमोन अके बाट दे थांबायना उफाय गैया बेनिफ्राय दोङो आसामिस बय मा खबर सना आइ लाभ इउ टु आइ लाभ इउ थ्रि बेनिफ्राय मददा बुंदो थांफिनो खालामफिनलाय सिथाबनाय मिउजिक नांगौ औ माइ मा गड होनदो माने नै नोंजों बुंदों ना एसे आं थाफिनलाय रायालै नायाव खालामफिननो होदो नामा नोंखौ मोनसे आरोबाव थाफिननायाव खालामफिन सिथाबनाय मिउजिकखौ ओमफ्राय आर एस मुसाहारिया बुंदो आंनि चेनेलखौबो होननानै हो आदानो आर मुसाहारि अके बेनिफ्राय खबरफोरा दोङो मा खबरा दा मोजां ब्र मोजां सिमलि लन्डा बि बयसखौ सिनायो सिनायो ना सिनाया बे बयसआथ' जोंनिया खाथियानो जायो होमबाबो जों इदि गोदो नुबा ओरैनो माथो होनाय जायो ओइ ओरै गोदो आरो माने इसनिया गरायसर जायो जोंनिया दारखुसि जोंनिया बेसे गोजान जायोमोन इसोरनि न'आव लासि बे बयसनि न'खौ आं सिनाया खिन्थु दा 8 किल'मिटारनि बारा जायो 9 किल'मिटारसो जायो बिदिनो खिन्थु जों न'आव थाङाखै इदि गोदै लोगो हमफेराखै आरो बेनिफ्राय मजालै मोजाङै ब्रनो थेंक इउ ओमफ्राय हेल्ल' आदामोन बहा दं दा दोङो सेंमारियाव अके आमित बरा बुंदो आखायाव लाबोफिनलाय रुमालखौ अ आखायाव लाफिननो अके जागोन टेनसन गैया माने खोमानानै लाबोफिननांगौ ओमफ्राय आरोना आङो दा बेलासियाव भिडिअ होगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय नै ब्र मेसेज हरदो दा बड' ब्लग 46आव मेसेज हरदो 5 PM आव अके जागोन दे नेना थाबानो जाबाय दे नर्मेल होमबालाय खिन्थु सिमलि आरो नोंथांमोननि थाखाय सोनानै लाबोफिनना होनोसै मेसेजाथ' ओइ नै दा बड' राइडार हरफिनदो नै समावनो जायासै आंहा जा मिस खालामदों ब्रमोन मेजिकखौ नायनो आखा थाबायबा जोंना आदाया एबार नायखादो नै लाइभआवनो नाय ओमफ्राय नै नै हो आरो सोफिनबाय बाव औ बेखौ फोरोंनायबो जाखाबाय आं नैबे मिउजिकखौ फोरोंखाबाय आंनि इउटुब चेनेलाव फोरोंनाय दंखायो औ ओमफ्राय बेखौ 1 2 3 ओरै खालामबाय गैला गोज्जा ओमफ्राय रुमाला बेखौ गैला नैयाव ओरै हमफिनबाय औ हमफिननानै नै रुमालखौ आखाइनिफ्राय लाबोफिनबाय या व्हाट दा बेनो आमेजिं आरोना मिउजिक मिउजिकआ बे हिट बे बिनिफ्राय आरो देखायबावगोन नोंथाङा थाबाय था इट्स मी हे ब्र हाय दानसोरां बर' दहाय फार्स्टआव देखायनायखौ मोनसे बाव देखायलाय ब्रमोन आरो दहाय फार्स्टआव मा देखायदोंमोन जोङो नाम्बार लिरनाया
नाम्बार लिरनाया बिराद गोलाव जायो बिराद गोलाव बुस्थुआ जाहैयो ओमफ्राय केमेरायाव एसे नुस्लाबा जायोलै औ ओमफ्राय सिकरआव फैसा दिहुननाय मेजिक देखाय इनि नांगौबा ब्लग लाबोगोन आं ब्लग लाबोनो हागोन नों हागोन बेनिफ्राय आंनि भिडिअ नुजानो हागोन अके गाइस नै सिकर पेकेटसेयाव फैसा दिहुननाय मेजिक लाबोगोन फुरा नोंथांमोना माने नायखानोसै दखान थायोबा मोजां जायो आरो ना गारफ्रेन्ड दंना गैया आदामोन अ माइ गड मा बेनि मा मा कमेन्टआव मा मानो सोंदों बिदि हरोलै गार्लफ्रेन्ड दंना गैया ओइ बेना दङ आंना गैया फंबायमोन आंना गैया सनाफोर माबायदि कमेन्ट हरोलै आंना गैया गोसोआ दुखु मोनो होननाय जादोंलै बियो एकदम बेदर गोसोम जाग्रा साइस औ नुजोबखाबाय बाल जोंखो बेनिफ्राय दोङो आंबो मट' ब्लगार फेमिलिआव हाबदों अके हाबदो मोजां सेफ जार्नि कपि ब्लग अके सेफ जार्नि आंनि कमेन्टखौ मानो फराया आदा फरायदोथ' दं आं गोबांखौनो सोर फरायदो न' आरो बहुद फैबाय थादो फरायदो फरायदोथ' र' आं फरायदो किसुमान माने हाग'नो हास्लाबाखैलै नागिरा एखे हाग'नो नागिरा माने खट खट फैना होबाय थायोना बेनो आरो हास्लाबाखै अके ब्र' टेनसन खालामनाङा जेबो टेनसन मा खालामनाङा होनो मेहेर दानि क्रास रिंकिनि मेजिकआ हिटमोन अ आङो मजा भिडिअ होदोंमोन ना दिनै फुङाव टेनसन गैया नोंथांमोना मेजिकनि माजे आंनि चेनेल नुबाय थागोन नुवाखैलै मा बुजिया मालै आखाइखौ गोजौ लाना देखाय आखाइखौ गोजौ लाना माने भिडिअ खालामनो होदो आरो ना देखायगोन टेनसन गैया होमबा दाबोद रायदारा जोंनि आदाया बुंदो मेहेर रिंकिनि मेजिकआ हिटमोन ना बेखौ आंनो दहाय फुङाव हिटमोन भिडिअ होदोंमोन ना मोजां आरो इयाव मेहेर मेरादानिखौबो मेहेर नायदोंमोन ना दानिखौबो नुदो मोजां कार्डखौबो आदानो कार्डखौथ' आङो एक्सट्रा ब्लग लाबोफागोन दे टाचनि कार्डनि मिउजिक एक्सट्रा लाबोगोन आं ओमफ्राय दानसोरां बरा बुंदो बाजैया मा जाखो आदा मा कमेन्ट हरो फंबाय मोना बेनिफ्राय आरडि एक्स ब्लगआ बुंदो आदा भिडिअ आपल'डिं होदों रा सानसेनो आपल'डिंआथ' होबाय थायोदां न' फुङावबोथ' होखादोनोखा अके ब्र' आरो जाय आंनि नुकुल फेमिलि नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ नोंसोरनि जेसेबां लोगोफोरनो शेयार खालामना हो धामाका थाबैनो 10K कमप्लिट खालामना हो आंनो 10K नांखागो साबस्क्राइब गोसोफ्रा नोंनि मोजां नांनायनि गार्लफ्रेन्डआ बबेनिब्रा आयै गखायलाय खैथा भिडिअ आं नायदोंमोन आं गोसोआ बुंनोसै दे दरा बिथाङा एसे दुखु गोसोआ मोनबाय दं जागोन मदद ब्र हरदों थांफिनाव खालामफिनलाय सिथाबनाय मिउजिक नांगौमोननो ओइ मदद बर' खालामनो होबाय थादों आरोबाव बारे खालामना होलाय खनसे बेखौ आङो नेक्स्ट अ भिडिअ'आव लाबोनोसै सानदों आं माने जागोन टास्कखौ बिसिनानै टास्कखौ जेनेबा बिसिनायानो गैया अ जरायफिननाय बेबायदि देखायगोन आरोना अके जागोन बेनिफ्राय दोङो DNGB जागोन ब्र' सियार खालामगोन ब्र' थेंक इउ ओमफ्राय रुफुं बर'ना इयो नोंना साइल सिताया हाबा जागोन ना जायाखैनो नोंनि गोसोनालाय मालै आंखौ होनाखैलै सोरबा साइल सिता मोनबा सोरबा साल सिथिया मिथिया आंबो बारा मोजां मिथिया बेखौ नोंनिसो मोजां खोमालै है नोंखौसो होनदों खोमा आंनियाथ' बिदि हिनजावनि नामानो गैयालै मा हरो कमेन्टखौबो आंनिया नुकुल फेमिलिया फाग्ला गोजालै बेनिफ्राय इयाव दोङो सुन क'क्राझार फैदोलै बन्दु 10K नि थाखाय 10K खिन्थु क'क्राझार आंखौ बिराद सापर्ट होयोबाय आरो आं मोनसे खोथा बुंनो सानो र' आंनिया मोनसे खोथा बुंनो थाङो जिखिनि माने क'क्राझार बङाइगाव बिजनि साइडनि मानसिफोरा बहुत नायो खिन्थु नायनायनि गेजेरजों जोंनि मानसिफोरा माने ओजा थांना बांसिन ब्लग भिडिअ खालामनाय जाया खिन्थु आङो क'क्राझाराव आङो मथा मथि 10 दिननि प्लेनिं लानानै क'क्राझाराव थांदोंमोन खिन्थु लोगोफोरनि थाखाय आं फैफिननो गोनां जादों आं इदि फायामोन खिन्थु लोगोफोरा बिराद आं इखौ बुंथ'ला ओरैबायदि माने अखयज' खालामना होदों माने आं इखौ बुंथ'ला दे गाइस हामा मोननाय जागोन आं थांगोन हारसिंबाबो थांफिनगोन आं क'क्राझाराव टेनसन गैया ओमफ्राय ओंखाम जानि र' ब्र'मोन दा फैफिनगोननो जा दे ब्र' मोजां जाबानो जाबाय आरो सेयार खालामबानो जाबाय दै अके ओमफ्राय स्टेटास आपलोड बुंदो नै नोंखौ होनदोनो ब्र' आं फार्स्ट ब्लग खालामो तामुलपुरखाय बानायहैगोन नों बेराय होगोन ना होआ आंखौनो मानो बेराय होआ जालाबायनो मा न' होनदों तामुलपुराव आं सोगोन र' दे आरो फ्रेस तामुलपुर फ्रागाव आं बरा नोंखौ बेरायलांगोन टेनसन गैया खिन्थु बिबार जागोन खानाङा दे खिन्थु न' बिबारखौ खाना बिबार खानो मोननाय नङा तामुलफ्राव आं नोङो बेरायगोन ब्र' टेनसन खालामनाङा खिन्थु बिबार खानो फैबानो मोननाय नङा जाबाय फैबानो जाबाय बिबार खानो ओरैनो कन्टेक्टआथ' दंलायखायो खिन्थु इदि गोदो कमेन्टआव जुदि फैबाय थाबाथाय लाइभ थाबाय थानो इन्टारेस्ट जायोना इन्टारेस्ट जायो खिन्थु माइ गड जेरैबो ब्र' अ नाजागोन ब्र' उल्ट्रा ब्र'नो मा होनदोंलै सुनबुङा बुंदों नोंनि थाखाय जायखिजाया जोबोद बन्दु क'क्राझारआव फैनायनि सिगां खबरल' हर अके आरो नै आं खिथाखाना दोननि दे आंनि इन्सटाग्रामनि नामानो जाबाय नुकुल ब्लग नोंथांमोना आंखौ इयाव माबा मोनसे पार्सनेल सोंनोबा आंनि नाम्बार नांगौबा नोंथांमोना इन्सटाग्रामाव फल' खालामनानै ला ओमफ्राय इन्सटाग्रामाव आंनि नाम्बारखौ बिहरबानो जाबाय आं हरगोन दे ब्र' अके एबार हाय ले ब्र' जोंहानो
सुरियासनि बिजनेस दं आं इबार मोजांसो मोनखायोनो अ माय मा गड बिजनेस मिथियाथ' फाइलुरि ब्र इउटुबार पेमेन्ट मोनदोंना मोनाखै इउटुबनिफ्राय आं पेमेन्ट मोनाखैलै गाइस मिसा बुंना लाब गैया सच्चा नार्सारिनि बिजनेस माने नार्सारि माने ओइ बिबार फानग्रा माबा फानग्रा बिजनेस बेफोरबायदि दंखायो नार्सारि होनना बुंदों आरो जागोन बिजनेस नार्सानाव थांना होबा भिडिअ खालामनो थांबा थांगोन लिंहरबानो जाबाय जों जबरदस्ति खालामा आं मालाय बायदि नङा आं गासैनोबो फ्रिखा नोंथाङा लिंबानो जाबाय अके ब्र' ओमफ्राय आमिर बरा दोङो एमबि जोब्बाय आदा नेट स्ल' जाबाय अ माय गड थे ओमफ्राय मिस्टारा बावदो हेल' ब्र हौ आइ एम ओइ थाइजौ जानोसै नामा बेयाव ओइ आदा नोंनि निउ जिएफनि नेमा मानो थैबायलै मा कमेन्ट हरलाबायो फाग्ला मोनथ'वाखै मानसिया फाग्ला बिदिजों जायो जोंनि गामियाव फैदोंमोन ना मिजिं देखायग्राया ओइ नोंसिनि गामियाव थांदों मिउजिक देखायग्रा नों मायबा गामियाव मिजिं देखायनो थांदोंमोन बोरै नामा मायाव माबा नै मोनसे नै मोनदे कमेन्टआ बिटिआर ब्लगारा होदो जोंनि गामियाव फैदोंमोन मोनना थाइजौ मिउजिक देखायग्राया मा गामि मोनबा मिथिया आंबो बिदा गामिखौ खोन्थाहरलाय ओइ ब्र नोङो गामिखौ खोन्थाहरलाय होमबाना मिथिगोन दे अके गामिखौ लिंना थाबाय खोन्थागोन बिटिआर आसा ब्लगार खालामबाय बेनिफ्राय गामि हेल' खिथाहर ब्र' ओमफ्राय मिस्टार गेमिं आं गुमास मा होनदोंलै आं गुमास ट्रेनिं ना आं फरायखांनो रोंलालै अके बेखौ आंबो बारा रोंमारनो नागिरला दे खनसे मोजां हरबा ब्र' ओमफ्राय माला मोनगोन ब्र' पेमेन्टखौ आं दा बुंनो हानाय नङा दै इखौ माने बहुद नेम दङ इउटुबाव बहुत रुल मानि गोनां जायो रुल नङालै मथे ब्र' आंखौ ओमफ्राय बिहर इउटुब आदेदा दङो नङालै ब्र आं नोंखौ इबार हाना बिबार होदों ना बिबार खाना देखायनो होदों अ बिबारखौ देखायनो होदों नै बिबार खाना होनदो ना बेखायनो होनदो थारमाने बिबार खानाङा होनदों ना नोङो बिबारखौ आङो ओजा खाना होनदोंमोन ना अके बेखौनो होनदों आरो जेबो बेनिफ्राय नङा हेल' ओमफ्राय इयाव दोङो बावखुंग्रियाव फैदोंमोन ना ओइ बावखुंग्रियाव थांदोंमोन ना नोङो आं थाङाखै दे इ थाङाखै ब्र आंसो थांदो बेनिफ्राय सानगोन आंखौलो बेनिफ्राय ओमफ्राय आंनि बर' होनदों आदाया दाखालि जिबखौ मा होनदों जिबखौ लाना गिदिंनायखौ आं नुदों र'नो फाग्ला कमेन्ट हरो माला बेरायखो मा दे खोन्थालाय माला ब्र खोन्था मा फाग्ला गोजालाय आंना नकुल फेमिलियालाय आयै फाग्ला जागोन नोंसोरथ नङा र' बे बिदि नङा ब्र' बेनिफ्राय दोङो दि एन जि बि आदा नोंनि बाइक थावआ बेसेबां माइलेज होयोलै आदा आंनिया माइलेजआ सिगांनि 150 पालसारा 50 माइलेज होयोमोन आंनिया थावानो जोबामोन ओमफ्राय दाबल राइड आदाया होनदों नै शिलं राइड माबासो थांबाय जागोन दा शिलं राइड लागौथौ जोंनियाव शिलं राइड माने आंनिया शिलं नङा आं हाफ्लङाव थांनायदोंमोन माने ओइ माबा आदा हायोबा नोंबो फैदो हाफ्लङाव थांसै दा बड' राइडार आदा नोङो फैदो हाफ्लङाव थांनायदो जोंनिया साबा जाबायमोन प्लेनिङा नोंबो फैदो हायोबा गाबोनफोरावनो फै नोङो आंखौ दाहाय कल खालामलाय हराव जोङो माने हाफ्लङाव थांनायदोंमोन जमा थांसै थ बरिया इन्जय जाखागोन टेनसन गैया आं कल खालामगोन र' आदा नोंखौ हाफ्लं दा बड' राइडारआ जइन जानो हागोन ना औ हेल' दा बड' राइडार आदा नोंखौ बुंदो आरो ना नै नोंनि फेमिलि स्टेटास आपडेटआ नोंखौ जइन जानो होबाय थादो आंनियाव बेनिफ्राय इयाव दोङो मिस्टार मा भिलेजआव दं नोंसोर दा मा गामियाव दं दा जोङो सेंमारियाव दङ सेंमारि तामुलपुर मतासुनिफ्राय सिदा फैबानो मोनखागोन इरिगेसन बेनिफ्राय सिमलि लन्डा अके आंबो थांगोन लांगोन ना लाङा आगोलावनो खबर होनांगौमोन होमबाबो इन्सटाग्रामाव आंखौ मेसेज हर नाम्बारदो फन रायलायगोन आं बेनिफ्राय बर' गथ' ब्लगार अके जाय बर' हारिनि इयाव मा होनदों मेसेज फाय जोंनिखिबो सानसे एसे नायगोन ब्र नायगोन उलु उलुरि नायबाय थादों आं टेनसन गैया नायबाय थादो नायदो ब्र बेनिफ्राय नों दाबद रायदारा दे दा मोजां रायलायगोन अके दा मोजां रायलायगोन दे आदा ओमफ्राय आं फनानो फन फैबाय थादो आंसो मिथिदो बेसे बिदा ओइ सरि गाइस माने कल खालामनो होदोंमोन बिराद डिस्टार्ब आं जानि माने नाम्बार होयोना साबसक्राइबफोरनोबो खाननैसोआ डिस्टार्ब खालामो साननैसोआ डिस्टार्ब खालामा होमबाबो आं जेबो साना दा लाइभआव दङ नोंथांमोना उनाव मिथिखागोन आरोना बेसे मा खालामदो ओमफ्राय जिर' माइट लाभ इउ ब्र'नो लाभ इउ आदा नंगौ नांलाय गामियाव ओमफ्राय बद मानसिया कमेन्ट दांदां आंनो उल्टा बड'नो आदा जाखांबाय नामालै जाथ'वाखै आं फुङावल' जादोंमोन बेलासिनो जाथ'वाखै हाय ब्र' आं दासो अनलाइन जादों अनलाइन थाबाय था मिउजिक नायनोबा मिउजिक देखायगोन आंनिखौबो ओइनै आरो कलानो फैलायबाय
तुब गोजौ थुनाबाय आं नोंसानो माया अन्थाइ बेफारि नोंसानो जेबो माया अफिसियेलनो पारा हाय बेफारि ब्र आं दासो अनलाइन जादों अके ब्र ओमफ्राय आंनिखौबो मा बारग' लांबाय थायो भाइ सुमुद बर' आं बावगाराखै दे ब्र बावगाराखै आङो मेसेज होदो टेनसन खालामनाङा ओमफ्राय मिस्टारा बुंदों नुकुल ब्र नोंलाय मा गामिनि आङो दारकुसिनि ओमफ्राय दा बड' राइडारा बुंदों जोंना नोंनि जिएपना कार हरगासिनो मानो रिसिभ खालामाखै जिएप नङालै आंनिया साबस्क्राइबारानो कल खालामबाय थायो आंखौ गामा माबा खबर लाबाय थायो आदा साबस्क्राइबारानो ओमफ्राय निन्जाया बुंदों आरो ना ओइनै आरो बायलायबाय बे स्क्रिनसट मारना देखायदोंमोन आङो साला Oh my god बिटिआर ब्लगारा बुंदो लिरनोनो बालायबाय आं बावगारानो गामिनि नेमखौ गामिनि लिरै गामिनि नामखौ बावगारबाय होनदों आरो माने माबा सेंमारि दियानो खैथासोआव थांगोन आदा न'आव नायनोसै मा जायो नोंथांमोनजों रायलायखांबानो थांगोन आरो दा बेलासे मोनसे मोजां भिडिअ होगोन नोंथाङा नायनो थाखाय नेना थाबानो जाबाय आं माने सिम्पोल नर्मेल भिडिअ होबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायथार नोंथांमोनजों आं अराय सम बिदि गोदोनो इन्टारेस्ट फैबाय थागोन आरो ना दा नाय आंनिया गारि हामा जानानै दोङो होननानैबाबो आङो हार मानिनानै थायाखै दे गाइस नोंथांमोननि थाखाय गारि हामा जानानै दोङोबाबो आङो नोंथांमोनदो भिडिअ खस्थ' खालामनाबाबो देखायखादों ना साले बेबायदि हार मानिना थायाखै नोंथांमोना सापर्ट दङ अनलि नोंथांमोननि सापर्ट ओमफ्राय बड' राइडारा बुंदों थगायदों होनना थगायाखैलै आदा थगायाखै निजोरा बेटिवाइ हाय मा खबर मोजां दे मोजां जोबोद मोजां ओमफ्राय जे बय अफिसारा बुंदों जाना लाग्रौ ब्रनो जानो ओमफ्राय हिमेन लया गेमेरा बुंदों नोंनि जेबखौ मानो दाखालि थारल'ले फाय बाजैखौनो आयौ मा बुंलाबायोलाय आंनि न'आव फेमिलियालाय ओमफ्राय बेयाव दङ बानेस्वर नार्जारि दाखालि 61 बर' साहित्य सभायाव लोगो मोनदोंमोन ब्र लाजिना रायलायासै नेक्स्ट टाइमआव रायलायगोन ब्र लाभि फ्रम क'क्राझार ब्र नुबा माथो होबानो जाबाय लाजिनाङा होमबा खालि गोबां मानसियानो लोगो मोनदो दे आंबो जोबोद मोजां नांदो आङो जोबोद मोजां नांदो ओमफ्राय गामियारि सेंग्रा ब्लगारनो हाथाइखौ मानजिना दंना मानजियाखै नोंलाय आंनि हाथाया साइडआवनो गोसोम खारदो जर्मनिफ्राय खिन्थु आंखौ नोंथांमोना मोजां नुगोन नङा आं मिथिया खिन्थु आं नोंथांमोननि सायाव अरायबो माने एटिटिउड गैया जि नंगौ खुला खुलि आरो जि नंगौ फेस टु फेस आंनिया बेल' अनलि नंगौ नङा साले नंगौ इनिफ्राय दोङो आदा आं फन हरनि रनो फाग्ला मा फन हरलाबायनो लाइभ होदो आङो गोदाव सोरावलै आंनिया साबस्क्राइबारानो गरम गोजाथार बाराबा आंखौ लोगो मोनबा आंनि साबस्क्राइबारानो बुलाबायगोन खोमा आंखौ जारलालै सयथिनिबो नुकुलखौ दामना हरसै होननानै साला दामना साबस्क्राइबानो हरसै आंखौ बुबा गैलालै बाला बुया गाजा आंनिया साबस्क्राइबारफ्रा नमस्कार आंखौ लोगो मोनबा बुनो हालै इसोरबो ओइ ब्र मानोलाय फैब्रानो मंगलदैयाव लिंहरदों निनजा वाइ ब्र मंगलदैयाव मास मोनसे बेरायगोन जों मास थांगोन मोनसे जि थांगोन आगस्ट'नि पुरा उनाव धामाकानो फुंसार ब्र हेल' गासैनिसिमबो हेल' आरो लोगोसे दोङो इथिं मोजां देखायग्रा ब्रादारआ बावखुंग्रि जाय फैदोंमोन ना दाखालि आं कमेन्टखौनो लिरनो बालायबाय आं हरबाबो नायानो मानो नाया जानो नै बिटिआर ब्लगानो नोंखौ बुंबाय थादों न' आरो दहाय बुंबायथ' नोंखौ माबा बुंदोंमोन आं हरखादो दे ब्र खिन्थु आं बावखुंग्रि थाङाखैथ' थाङाखै इयो बावखुंग्रि बुंखांबाय थाङाखै आङो आं इखौ बुंखांखाबाय आं दा रावनिखौबो बुङाखै थैबायलै सयथिबो नांफिनबाय बया डिस्टार्ब जादों दे जोंनिया नेटनि प्रब्लेम माने जादों अके हटस्पटसो लादोंना एसे हटस्पट प्रब्लेम लादों जादों आंनाव ओइ नै फन फैना आरो होदोंना फनानो फैलायबाय प्रानजित तामुलपुर ब्र ओइ बया खस्थ' बे फन फायना होयो बेनिफ्राय दखाननिफ्राय दासो ओंखारलांनायदां थाइजौ दोङो थाइजौ जानांगौ थाइजौ जोंनि आंलाय माथो बुंबावनो गरम बोथोरनि रैसुमै जादों होनदों थाइजौ जानायखौ नाय गाइस जोंनि थाखाय थाइजौ लाना बायदो आरो ना ओमफ्राय जोंबो थाइजौखौ जागोन हा नोंथांमोनाबो थाइजौ जानायखौ नायबानो जाबाय दै अके नोंसोर न' थांनानै र' खोनाबाय दा न'आव कमेन्टआ थांनांगोन माथो खारजोब्बाय आं बाल थाब होनायाखै खबरफोरा फंसारफोरा बुंदों मा खबर होननानै मोजां ओमफ्राय लाइभ फ्रम नोङो जि अदालगुरि आदा फैसा लाबोदो जै बर' बिदिनो हारिनि जै लाबोजोबदो गासिबो सिमले बे लन्डा आंनि ओइ नेमखौ फिसा फिसा दखानावनो फरायनो मोनगोन रोङा नों लानाङा नामानो बायनाङा आइयो मानो मिथिया फरायनो रोङाबा आं मारै बुंखो ब्र दे आंनिनो मिस्टेकबालाय आंखौ दा निमाहा नै होबानो जाबाय दे ब्र थाव ना मोनगोन अके दखानाव मोनगोन ओमफ्राय नङा होमबा एस एन ब्लगारा बुंदों मा ओंख्रि जाखो बेफोर ब्र जि आं फुङाव बुस्थु दालि जादों ना दहायनो बुंखाबायमोन दे आगोलाव जि बुस्थुखौ नों बि दखानाव ब्लग मोनगोन नुकुल बे ब्र बुस्थुखौ नोंनि नों लानाङा जेबखौ लोगो हमना रायलाया ब्र बाय गड दा मा लांना बुंगोन आं हैगोन ब्र दे नेक्स्ट नों भिडिअ मोजां लिस्टखौ क्लियार हरबानो जाबाय बुंसिगोन आं दा बुंथ'ला बेनिफ्राय बहालै आदा नोंखौनो आं दा सेंमारियाव दङ आरोना थुलुंगा दैमारि इन्जय अके इन्जय ओमफ्राय आजय बसुमतारी आदा दायो नों न'आव थांनाय समावबो लाइभ होलांबाय थादो बा लाइभ होलांबाय आं माबायदि होगोन जादों र' नायनोसै नाजानगोन ओमफ्राय गामियारि सेंग्राया बुंदों आरोना सानसे
खैबार बियो नोंलाय आदान थैबायलै ब्र'आ मा कमेन्ट हरो आयै पुर ब्लगा बुंदै नै मा समाव पुर ब्लगा पुर ब्लगा मा होनदोंलै मा समाव मोनहैलाय सालथे मा समाव मोनहैनाय होनना बुंदों नों न'आव थांदोंमोन नामा थाङाखै ओमफ्राय इयो दोङो DNGB मानो बुंनो बराय ओइ गोसोसो पुरसाल आदा दे नोंखो नुकुला आंनावसो दंफैयो आंनावसो मानो बुंनो बराय गोनसो आदा नोंखो आयै हामालै ब्र' बिदि मोना मा बुंनो दा ओमफ्राय जे भइस अफिसारा बुंदों आरोना बे ब्र' ओंखाम जानि दे जा दा ओंखाम जाखांबा आरो फैफिनबानो जाबाय न' अके ओमफ्राय आन्थाव नार्जारिया बुंदों हाय ब्र' आइ एम फ्रम चिरां आइ रियेलि सापर्ट इउ अके बिदि गोदै सापर्ट होबाय था ओमफ्राय फुर ब्लगा बुंदों नै ओइ मा लेभेल ओइ फुर ब्लग खानाय सिननानै नोंखौ हाग्रामा बायदि खामना खागोन आं एबार नायबाय थालाय ओमफ्राय SN ब्लगा बुंदों आरो मा खबर ब्र' मोजां प्रान्जित प्रसमिता बर'नो ओइ बड' मिउजिक आइ लाभ इउ मार हेन्डसाम खा नों सोरलै फाग्ला सोरलै नंगौना हिनजाव ना हौवालै बोरै हिनजावानो जागोनलै नोंखौ बाल मोजां नुना आइ लाभ बोरै बोरै सोर गैया आइ लाभ आइ इउ लाभ होनना इउ बुं टु नै आइ लाभ इउ प्रसमिता सिनाय बायदि मोनदोंलै आं आयौ नोंखौ ओइ बड' मिउजिक ओइ एकदम आंनाव फैनानै साफाकाराब खालामनानै शेयार खालामसिनांगौ आंहासो हेन्डसाम गैयालै बाला मानसिदो मुगि जाजासोयो बेनिफ्राय पुर ब्लगा बुंदो आरो ना मा रिप्लाय होदो आइ लाभ इउ पुर ब्लग अके बेनिफ्राय एलेक्सा बुंदों नुकुल ब्र' मारै खबर फ्रम सनितपुर मोजां दे ब्र' जोबोद मोजां ओमफ्राय मेहेन बरा बुंदो जोहोलाव प्रागआव फै थांगोन ब्र' थांगोन टेनसन गैया इबारनिफ्राय आं मायावबा थांबाथाय सादेनलि भिडिअ बाय थाना थांग्रा खालामगोन आं DNG अके ओमफ्राय बाइकार गेमिंनो माइकार अके आदा नोंनि चेनेलखौ बुंना होलाय आदा आंनि चेनेलखौ बुंना आं दा मा बुंगोन ब्र' इदि गोदै बुंबा माने इउटुबाव एसे सापर्ट होनो नाजागोन टेनसन खालामनो नाङा बेनिफ्राय सापर्ट होनो नाजागोन टेनसन खालामना आंबो नोंसोरनि बायदिनो देरनाय आंबो नोंसोरखौ बावगारा नोंसोरबो आंखौ सापर्ट होदो आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होगोन दे बिदिनो आमित बर' आदा आंबो ओंखाम जानोसै आदा नायफिनगोन बाय लाभिउ दे जाखांबा नायबानो जाबाय ब्र' थेंक इउ बेनिफ्राय आनन्त बेबो बुंदों हाय ब्र'नो निर्जय बि ब्लग बेबो बुंदों मा खबर मोजां ओमफ्राय सिसान नेट थांना होदोंमोन ओंखायनो खबर होदों नोंखौ नेटआ फैफिनबाय ओमफ्राय मा खालामदों ब्र'नो आं दा बर्थमान दखानावनो दोङो नोंथांमोनजों रायलाय थाइजौ जानो बावहरलायबाय एथ' मोजां थाइजौ लामा दोनदो गाइस नै थाइजौ जानायखौबो नोंथांमोना जुदि नायलांनो गोसो दंबा नोंथांमोना आंदो लाइभआव थाबाय था अके बेनिफ्राय बुंदो आरो इयाव प्रान्सल FF ओइ आदा बोरैलै ओइ आदा इरिगेसन दलंआव दं इरिगेसन दलंआव दोङोबा नोङो नै साल्थिनि दखानाव फै आं नोंखौ लाइभआव खिथिखागोन फै माथो होनो फै इथिंगालै ब्र' ओमफ्राय प्रसमिता बर'आनो बड' मिउजिकआ बहा ओंखारखो ओइ बड' मिउजिक नोंखौ नाय सिख्लाया आइ लाभ इउ होनबावबाय आरो नोंखौ आइ लाभ इउ 3 होननानै नोंखौ लाब हरदों नै सोरलै माइन ब्र आंखौ सिनायनाय मोनदों नामा सिनायनाय बायदि मोनदों नै जियानो जाया मानो आइ लाभ इउ टु आयै हालालै आंहासो साइसखौ लाइसोबाय ओंखारनोसै नामा रुमा खालामसै हाथायासो जाला बेदर गोसोम जाग्रा बायदि जाबाय खिन्थु आइ लाभ इउ अके गोजोनबायबा गोसो गोब्रा रायजोफोर आंनि ओमफ्राय हेन्देल एसे बर' फाहामनो गथ' ब्लगार ब्र' एसे सापर्ट खालामलायनो मानो सापर्ट होखादो ब्र' सापर्ट होदो टेनसन गैया इन्सटाग्रामनि नामा जाबाय नुकुल ब्लग नोंथांमोना आंखौ फल' खालाम इन्सटाग्रामनि फल' खालामना लिंकखौ हर आरो टेनसन गैया खुलि ओमफ्राय निन्जाफोरा आंनो ब्र' अके ओमफ्राय नंगौ नामा नोंनिया मोननाया आरोना माबाया ओमफ्राय बड' हेकार ओइ बाप्रेबा बेलेग नामलै मा रिप्लायबो हरालै आदा रिप्लाय हरदो ब्र' माने मेसेजआ बुरजाना आं फार्स्टनिफ्राय नायलांबाय थादों ना बेनिफ्राय सोरबा बुंदो बुन्दु क'क्राझाराव माला फैगोन दानो खिन्थाहर बुन्दु क'क्राझाराव थांनाय प्लेनिंखौ दा बुंनाङाथ' आं हाफ्लङाव थांना फैग्रोनि ओमफ्राय आजय बसुमतारिया बुंदो थाइजौखौ खैथासो खुबिना हरलाय नङाबा सैमा लानजायाव खाना हर नानोलै माने ओमफ्राय हेल' ओमफ्राय बिटिआर ब्लगारा बुंदों आरोना लास्ट मेसेज बिनो मिजिं थिबाय आग्रा जोंनि गामियाव सुबकाता बावखुंग्रि फैदोंमोन ना दाखालि आं बावखुंग्रियाव थांदों खिन्थु लोगो खासेया थाङाखै बावखुंग्रियाव थांनाय ओरैबायदि खस्थ' जादों अन्थाइ गोलैदो बार फायदो बारा थाव गैया सालथे
बेनिफ्राय आजोला बुंदो आरो गुन्दाफोरनो अ वाट दा मेन थेंक इउ स' माच बुंनायनि थाखाय ब्र बेनिफ्राय बर' गथ' ब्लगार खामदों ब्र बेनिफ्राय गामियारि सेंग्रा ब्लग अके धेकियाजुलियाव बिराद अखा हानायखाय नोंनि रायज्लायनायखौनो खोनाला दाना ओइ धेकियाजुलियाव अखा हादोनो हा धेकियाजुलियाव अखा हादोनो नंगौ ब्र धेकियाजुलियाव थांबाथाय एसे हेल्प खालामबानो जाबाय दे जोंना आङो जुदि फुरलुआ कार्बि आंलंआव थानाय जाबा धेकियाजुलिथिं मा ब्र जादों थांगोन आं हा ओमफ्राय फुंसोरां ब्र नोंना बाजैया हा बहानि आंथ' भिडिअआव आं मोजां सावरायगोन मोजां लाबोगोन मोनसे भिडिअ दे नेना थाबानो जाबाय बड' गैयालै इंलिश गैया मेकार फरायलुया प्लिज मानसिया नुकुल आंनि चेनेलनि नेमखौ बुंना हा हो चेनेलनि नामाथ' बड' इंलिश मेकार आरो नोंथांमोनाथ' नुखादोंना आंनि फरायनायखौ साबरनो हागौ बरद' बर' गुबुन खोथा अजय बसुमतारी हराबा थाइजौआ गोखै जाखागोन ओइ थाइजौखौ खोनजाबा गोखै जागोन होनदों ओइ नै माबा होनदों नोंखौ हेल' नङा बावखुंग्रि माने बावखुंग्रिबो फैदो आलाबि नोंखौ जोबोद गोसोखांबाय थादों आङो मिस्टार फुल ब्लग बावकारि कुलपुं तिंला आया मा खालामदो दा ओमफ्राय आं माने लाइभ होबाय थादों माने आंनियाव बैया कल फैबाय थादों आं हमनो हायाखैमोन सार माने ब्र आंनि सना माइनाव सालथे जिउ लोखि औ ओमफ्राय नैबे बुंदों आरोना नै बिटिआर ब्लगार्सआ लास्ट मेसेज बेनो मिजिंथिंबाय जोंनि गामियाव नों थांदोंमोन खोमा जांलाय माबायाव बावसारागुरि नामा नों थांदों खोमा बावरागुरि नों बावरागुरि थांदोंमोन ना एबरा बुंबाय हावरागुरि थादो इखो आं मा बुंदों माने बावखुंग्रि बुंफ्लांबाय थादों आङो नोंखौ सिनाय मोनो इयो हावरागुरि नोंनि साबसा जागोन दे इयो आदसा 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 बेनिफ्राय आदसा आंनो दा गाइस नायाव दोङो पुर ब्लगा आंखौ फन हरदो आरो ना रायलायगासिनो दोङो पुर ब्लगदो थांदो खोमा एसे दे आङो थांदो पुर खोमा ब्लगा माने आरो दिनैबो खानायसिनो थांदो गेमसेनि क्लासआ दाबो नांफिनना दङ नाफिननायाव दोङो नो पुर ब्लगा नों खानाय सिनदों ना पुर ब्लग बिथाङा खानायखौ जोबोद मोजां स्टाइलनि सिनो ना एखेबारे मानसिखौ नायबा नायबाय थाथावथाव आरो थुफिखौ गानलाय फुनलाय खालामो बेयो जोबोद मोजां दे न लाबाय थाथ'दो बेनिफ्राय जालाय नुदों मा मा होनो इयो आनन्त क्रेडिट हावरागुरिखौ बावखुंग्रि अननानै होनो आंनिखौबो सापर्ट खालाम गासैखौबो सापर्ट होगोन नोंथांमोना टेनसन खालामनो नाङा राहुल हावरागुरिया मा बर' खिनियावमोनलै नोंनि ब्लगखौ ब्र नायना मोजां मोनो किप आप अके नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थांबाय बिदिनो खोमालै सापर्ट होबानो हावरागुरि जाबाय बिबि ब्लग ब्र दाखालै चिरांनि लोगोखौ मा खालामदो बावबाय नामा ब्र आयै बावाखै ओंखाम जाबाय नामा लावथियाव बेरायनो लांग्राया ब्र फ्रम हा चिरां ओइ ब्र मानो बावगारा यार अ बेनिफ्राय सिमफै नार्जारि ओइ ब्र सोरना गुड बाय दे आरो टाइम मोनबा अनलाइन जाफिनबानो जाबाय ओइ थाइजौखौ देखायनो होबाय थादो आं थाइजौखौ खनसे जावबाय थादोलै इखो नुकुलखौ जावदो लाइभआव गाहे मोसुमतारी बुंदों हाय आदा आं जावगोनसो दासो र' आं इखो फैबाय नोंनि लाइफआव आंनि लाइफआव फैबायनो ओरैबायदि फन हरना दिसटार्ब होखो इखो बैया मिथिया दिस्टार्ब होयोलै बिदा मा गसमनोया आंखौ बैया दिस्टार्ब होयो मिथिबायना फाग्ला जागाखै नुदों थ' आङो गाइस आं दिनै लाइभआव बुंखानोसै आङो आंनि साबसक्राइबफोरखौ आं मोजां मोननानै माने इन्सटाग्राम फेसबुकाव नाम्बार हरबाय थायो खिन्थु कल खालामनानै डिस्टार्ब खालामो आरोना होमबाबो आङो उपाय गैयाव हमो खिन्थु आङो बेखौल' बुंनो सानो वाट्सआपाव आंखौ जेसे हायो मेसेज हर आङो रिप्लाय होगोन खिन्थु माने कलखौ एसे खमाय आरो कल खालामनायखौ माने एसे आरो भिडिअ खालामनो थानाय सोरबा कल खालामो आंनिया माने इदि मबाइल गंनै गैयाना अनलि दोङो आंनियाव केमेरा ओमफ्राय आरो मबाइल' आंनियाव मबाइल गंनै गैया दै बेनि थाखाय एसे प्रब्लेम आरो मिस माने कल जाबाय दं इनि मिस कल आंनि साबसक्राइब आरो ओरैबायदि माने इनिफ्राय दोङो है मा खालामदों खालामदो आंनो दालाय सिम्फै मोजां दे दोङो आं लोगोनि दखानाव दोङो मेसेजआ थांग'जोब्बाय दे आंनिया फनखौ नायनो एकदम बेयावनो दं आं आइया नोंनो होदोंमोन आजोला नोंखौ आं बहाथो जा फन रायलायनायखा नैबे जा मिजिं माबानि मोनसे बर'नि आंनो मोनसे आंखौ ओरैबायदि जागोन दायो ओमफ्राय नोंजों मा नोंथांमोननो दखानाव आङो दङ भाय देखायगोन होननानै सेंमारि बुंनो दखानाव दोङो नागिरदों ब्र' ओमफ्राय हाय आदा आं दासो फैबाय नोंनि फट'खौ नायबा लाइफआव फै ब्र' फै नाय बर' मा खबर नङा मोजां दिनै सिम्पै है मा फट'खौ खालामदों हमला नों दखानाव दिनै दोङो जास्ट भिडिअ कल अननानै माबाखौल' आंनिखौबो सापर्ट खालाम अके सापर्ट होगासिबो माबालायनाय राहुल बर' क्लिपनि ओमफ्राय बिबि माबाखौल' ब्लग इबो स्टिलारखौ थांबायमोन क्लिपखौ सिम्पै होदो ब्लग बिबो ओमफ्राय नैबे थांबाय मानसि आनजला बिबो बर'बादि थांबाय बिथांखौ आंनो ओमफ्राय हरनाय बड'फेट नोंथांमोननो हाइ देखायगासिनो हेल' मा मा ओमफ्राय दङ डि एन जि बुङो दासो आदा मोजाङै मोजाङै खबर मोनाखै ओइ खबरसो मोनाखै डि बिदि हायो एन आरो जि बि आदा रेपारसो जानो हासिगोन ना मा आदा सिनायदों ना रेपार बनायदों अ रेपारा ओइ आंनि रेप सं खालामनाया भाइरेल जादों नामा हो रेप सं खालामदोंमोन आं मोनसे अ आइया मानसिया नुजोबखोमायोमोन लाभ फ्रम बड'फा गाबोन थांसै होनबालाय बयहा गोबाव लायबोबाय दे खिन्थु न' बेखौथ' फिक्सआथ' जाखाया जोंनाबो फिक्स होनो हाया जायोना जोंबो मेसेज दसेनो हर नै दसे थानानै खारनांसिगोनसो आं मिस्टार
नाम्बार kita हिन्जावनि आंनि नाम्बार हिन्जावनि नांगोन अके नांगौबा टेनसन गैया इन्सटाग्रामाव फल' खालामबानो जाबाय हरना होगोन आरो आंनि गैया आरो रायजाबा आकाश बर'नो ओइ ब्र मा खबर मोजां जोबोद मोजां बड' इंलिश मेकार ब्र'आ दा बहा दं आं सेंमारियाव दोङो ब्रान्स एफ एफ दासो साइज नोंनि रेपफोरा स्टेटासआव ओइ इथिं फैलाय आंनि रेप संखौबो नों स्टेटास होदोंमोन ना बेखौ सोरबा सोरबा लाना भाइरेल खालामदों खोमा ओइ रावबो गाज्रि जावना दे मोजांनि थाखायसो आङो रोजाबदोंमोन इनिफ्राय बुरलां बर' लाभ मिटिकेल लाभ इउटुबार अके प्रस्मिता ब्र बड' मिउजिकनि नाम्बारखौ नांगौमोन ओइ नोंनि नाम्बार नांगोनलै खिथाना हो बिनि नाम्बारखौ नांगौबा आंनि ओइबे मोनसे दिनैनि फुङाव होनाय मोनसे भिडिअ दंखायो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनदो नाम्बारखौ लाबानो जाबाय वाट्सएपआव टाइपिं मारना हो आंनि ओरै थोरै होननानै ओमफ्राय आङो गरेस्वरनि आदा आङो दाखालि मिलियाव मेलायाव लोगो हमनाया सिनायदो मेलाया सिनायबाय ब्र सिनायबाय लाब सानसुला बसुमतारी खेवलाय थाइजौआ ओइ थाइजौखौ खुलिनि ब्र बर' साहित्य सभा जानायालै ब्र सिनायदो आङो सालदे थाइजौ जानोसै नामा थाइजौखौ होखावनानैसै दा आरो मेसेज हराबा रागा जोंलायगोन बिबि ब्लग नोंनि रेप सङा मा नेम ब्र आंनि रेप सङाथ' आं इदि गिदिर फैयाखैमोन ओइ मा खबर फै थाइजौनिफ्राय थाइजौ फै लाइभ होदों आं इउटुबाव दिप ब्लगनि नाम्बारखौ हरलाय दिप ब्लगनि नाम्बार नांगौबा इन्सटाग्रामाव इनि नामखौनो सार्च खालामनानै बिबानो जाबाय आरो गुबुनाबा एसे गाज्रि मोनोना ओमफ्राय अजय बसुमतारी ब्र नोंनि लाइफखौ ओइ आंनि लाइफखौ नै 720p क्वालिटियाव नायदो अ माय गड ब्र ओरैबायदि थांबाय आं मा खालामदों दा अ माय गड 90% एमबि थांबाय ब्र जागोन गासैबो जागोन आंखौ एसे देरनो होग्रोलाय गाइस जागोन नै माबा इरबसन दङ राहुल नामा राहुल राहुल आङो माने लाइभ होबाय थादोंना इनिखायनो माने फन सन हमनायाव बाय बोरैबा जादों माने बुजिखादों नोङो नै सेंमारि दलंनिफ्राय सिदा फै जागोन बेलासिबाबो जागोन दे माने दा सालथे मायाबा थांबासो सालथे माने मायाबा थांनायदोंमोन आं दा हारसिं जाबा बोरै जागोन ना होमबा नों फाइनालासि आं लाइभखौ बन्द' खालामथ'सिगोन दे नङाबा उफाय गैला माथो खालामनो दे जागोन दे नों फाइनालासि लाइभ होबाय थाथ'नोसै आं जागोन दे नोङो हेलमेटखौ लाफा दे हेलमेटआ नोंसानाव दोङो ओइ फन खालामना खिथा हेलमेटआ इनि रुमाव दंमोन अके गाइस नोंथांमोननि अननायावनो थाइजौ मेसेजखौ आं दा रिप्लाइ होथ'ला थाइजौ जाग्रोनि दे होमब्ला थाइजौखौ जाना लाग्रोदों आदानो थाइजौखौ जाना लाग्रोनो होदो जानोसै आरो माथो खालामबावनो उपाय गैला नोंथांमोननि सापर्टआवनो आंबो जाबाय दे बर' हारिनि थाइजौ जानोसै जै ब्र फैनो नागिरबायबा नोङो माबा हेलमेटखौ लाबोफादो मिस्टार गेमिया बुंदों नों मा एपआव भिडिअ माने नों मा एपआव इडिटिं खालामोब्रा आं क्राइन मास्टाराव इडिटिं खालामो अके ओमफ्राय दा आं थाइजौ जाबाय थादो गाइस गोदै ना गोसा आदा थाइजौआ गोदै कालारिं होनाय नै थ' गाइस आं माने लाइभ होबाय थादोंमोन आरोना मबाइलाव ओमफ्राय आंनि साबसक्राइबदों आं दसे रायलायबाय ओमफ्राय नोंथांमोना नै गाइस आं लाइभ होदो आरो भिडिअ खालामदो दे नोंथांमोना नुगोन भिडिअखौ टेनसन खालामनाङा बेनिफ्राय आं दा नै थाइजौ जाबाय था होननायखाय जाबाय नै जाबाय दा फुरा थाइजौ जादो ओमफ्राय लाइभबो होदो भिडिअ खालामदो आं भिडिअखौ माला हेगारनाय जायो नायनि I love you Nukul family I love you बरिया जादो नोंनि रेप सङानो बरिया जादोबाथ' मोजां ना ब्र आं उनाव लासै नाजाबावगोन खालामनो भाइरेल खालाम बेखौ भाइरेल खालाम दहाय आं आइ लाभ इउ होननाय मानसिफोर गोलैबाय मानसिया नोंनि नाम्बारखौ लाना नोंखौ मेसेज हरबाय अके गाइस माने आङो
भिडिअ लाइभ होबादो नोंथांमोना मिथिखादो आरो लोगोसे आं केमेरादो भिडिअ खालामदों होनना नोंथांमोना मिथिखादो आं माने थाइजौ जाबाय थायो बेनिखायनो आङो मेसेजखौ आखाइजों ओरै फोर नायथ'वाखै दै गाज्रि मोननो नाङा आं थाइजौ जाना लाग्रोनि दै अके थाइजौ जादों आं गाइस रावबो गाज्रि मोननो नाङा मेसेजखौ कमेन्टखौ फरायाखै होननानै बुंनो नाङा दै अके मजा नांदोंलै आदेबखौ आदानो एनि नाम्बारखौ हरलाय हरदों नामा हरलाय डिएननियावनो बिना ला इन्सटाग्रामाव बिनो डिएन ब्लग हरगोन दे इन्सटाग्रामाव बिना लादे इनि नाम्बारखौ इनिखौ इन्सटाग्रामाव बिना ला माने गुबुनाव हरबा एसे बोरैबा जायो माने बयबो बेस्थ' थानाय जायोना सिगाङाव आलासि हरबा गाज्रि मोनो माने डेभलप गाज्रि मोना थाइजौ जादो गाइस मारै नांदों नायनानै नोंथांमोना लुगैनो नाङा दै मालाबा नोंथांमोनखौ लोगो मोनबा जमा जागोन दै है ब्र'नो एम एस बड' औ ब्र' अदालगुरि फैदो ब्र' थांगोन एस एन ब्लक थांगोन हरालै इयो अखदआ बिबाबो हरा दानना डिएनआ लेबेल जाबाय ओइ आं मा बुंदा मा जाखो प्रामेस्वर एफएफ हरालै इयो अखदआ बिबाबो हरा दाना डिएनआ लेबेल जाबाय बे माने भिडिअ सिडिअ खालामनाय थायोना इदिट सिडिट खालामनाय जाबाय थायो ओंखायनो हास्लाब गनो हाया जायो आरो ना थाइजौआ बया लुबाय खिन्थु आंनिया सालथे हामोन ना गाइस मायाव डि दं ब्र' एक्स एक्स जिर' सेभेन ओइ ब्र' मायाव दङ ब्र' सेंमारियाव दङ ब्र' एम एस बड' है ब्र' आंनिखौबो सेयार खालामना हो अके इन्सटाग्रामाव आंखौ फल' खालामना ला जागोन वाट्सआपाव सेयार खालामना होगोन दे अदालगुरि भैरबखुन्दआव फैदो ब्र' थांगोन सानसुला बसुमतारी सोर लगाया ब्र' माखौबा सोर लगाया फालुखौ होदोंमोन सालथेया अ फानलुखौ होनदों इयो फानलुखौ आं लगायदों आं खिनाय खालामनाय बेखौ खिनाय खिस्रायनाय फालुखौ बिनो लगायदो नों जागोन जाला जालालै आं जाबाय आंनिया खाम फानलु जायाखैना गारनोसै आं गार आदा नोंनि साननायखौ खसा होनना होलाय ओइस एम ब्लक आंनो थाइजौ जानायखौ गारना फैनो दे गाइस अके हेल' अ जागोन दे फै मा बे दलङा बे दलंसिम दे जागोन दे दे फैदो दे दे आखाय सुनांदो नुकुला आखाय सुनांदो फायदोबा आ थ' गाइस थाइजौ जाखांबाय दे आं लाइभखौ बारा गोबाव होनो हानाय नंला माने आंखौ लोगो खासे लांना फैबाय थादो गाज्रि मोननो नाङा रावबो नोंथांमोना भिडिअ नाय ओमफ्राय सालथिनियाव आङो 50सोनि नेटपेक सोलांनोसै भिडिअ आपलड खालामगोन आं दा बेलासे दखानाव सालथिनि दखानाव गैया खोमा दे दिनै जानाय नङाना फैसासो गैया बायदि मोनदां एयारटेलनि जागोन जाया नेटपेक जानाय नङा खोमा अके नै इयाव बुंदो आंखौ रावबो गाज्रि मोननो नांला आंनिया माने लोगो खासेया कल खालामबाय थादो सालथिनियाव आंनियाव कल खालामनाया आं हमनो मोनाखै माने नोंथांमोनजों लाइभ फैदों ना आं लाइभ होनोबा सालथिनि दखानाव फैगोन इयाव टावार मोनो आरोना गस्लायालाय मानो बेल' भिडिअ बानायबाय थायो आं गस्ला गुफुरखौ मोजां नाङो ओमफ्राय गस्ला गोजाखौ आङो मोजां नाङो आंनि इयो बेस्ट अ आंखौबो दाख्लै आदाया बुंहरदो इउटुबनि
मा बुंदो ब्र' आंखौ बुंहरदो जेनेबा नों माने गस्ला माने बेखौल' गानबाय थायो होननानै एक्सुवेलि आंनाव गस्ला गोसोम गांनै गांथाम दङ आंनि माने गस्लानि चयसा ब्लेक आरो अ ना ओमफ्राय गांसेखौनो गानबाय थादो बिदि सानो आरो ना खिन्थु गांसेल' नङा अके एखे कालारनि गोजा नै एखे खासे ब्र' जों स्टाइलनि गोजा मोजां मेसेज हरदो दे देलाय बुंलाय DNGB आदाया इउटुबनि बागै एसे फोरमायनो हागोन आदा एसे मानसि इउटुब एक्सिडेन्ट दङ ना गैयामोन माने एक्साइटेड एक्साइटेड दंना गैयामोन इउटुबनि बागै आदाया फोरमाय इउटुबनि बागै एसे टपिकआ फोरमायनो हागोन आदा एसे माने इउटुब एक्साइटेड दंना गैया माने आं दा मा होनना फोरमायगोन दा इखो फोरमायदो मा होनना एक्साइटेड फोरमायगोन दंनो आं ना आंथ' एक्साइटेड दोङो जोबोर मोजां नाङो आं बुंगोन आरो आं किउनि भिडिअ लाना फैलायगोन होमबाना बरा मोजां बुंगोन दा लाइभआव आं गासैनिबो मेसेजखौ माबाबाय थानो पिकआप खालामनो नाजानोसै निन्जा बाय ब्र थेंक इउ किपि अंला ओइनो ओइ केपि अंला नोंसोर दि एक्स एक्स ओइ ब्र बे आंनि दोन चेनेल अके एस बर्ड है ब्र नोंनि नाम्बारखौ लोगोनाव लासै दे आं गाज्रि दामोन दा ब्र टेनसन गैया जेसां हायो वाट्सआप मेसेज हर बाट कल खालामनायखौ एसेल' खमायबानो जाबाय वाट्सआप मेसेज हरबानो जाबाय दै ओमफ्राय दखाना मा दखानलै ब्र'नो दखाना इदि गोदोर ब्र' खोन्थाना होफैदो एसे सालथे ओइ फैदो दखान खनसे खिन्थाना होदो जास्ट टेम्परारि माने मा होनो बेखौ पार्ट टाइम जब सिस्टेम साननानै लायो आरो आं बेखौ ओमफ्राय दखानाव आंना बिदिनो जेरक्स सोलियो ओमफ्राय थाइजौ जानाय आलु बाय फट' सोलियो आरोना ओमफ्राय आंना बिदिनो रिसार्ज टिसार्ज मोनो ओमफ्राय प्लास इयारफन मोनो लाइन बाल्ब मोनो बेफोरबायदिल' आरोना आइ सालथे जेबो गैया गैयालै गोरिबथार जेबो नङा माथो बुंनो बर'फ्रा नोंजों आंजों सापर्ट होलायबानो गाबोन जों गुबुन हारिखौ बारस'नो हागोन नोंथांमोननि सापर्ट नांगोन होमबासो जों गुबुन हारिखौ बारस'नो हागोन थ' गाइस दानो जेबो नंथ'ला नोंथांमोना गाज्रि मोननांला आं लाइभ फैफिनगोन मोनसे फार्स्ट टाइमआव माबायदि फिलिं फैदोंमोन इउटुब जानायाव एसे फोरमायनो हागोन नामा आं फोरमायनो हागोन ब्र' आङो फार्स्ट इउटुब चेनेल जेब्ला खेवदोंमोन अब्ला आं मबाइलजों भिडिअ खालामदोंमोन सासे सानै लोगोनिफ्राय बहुत सापर्ट मोनदोंमोन सापर्ट मोननायनि गेजेरजों आङो भिडिअ खालामबाय थादोंमोन ओमफ्राय खालामबाय थानायनि गेजेरावनो माला आंनि इउटुब चेनेला इदि गोदै जानानै दा 7K जादों आं टटखौनो मोनजायासै आरो दा खानसेयाव आङो दा भिडिअ होनो हाया गोसोफोरखौ जि दुखु मोनो मिथिदों ना भिडिअ होबाय थाग्रा मानसिया जुदि भिडिअ होआबा जोबोद दुखु मोनो दा आंबो बिदि गोदै जादों दा आंनिया गारि गैथ'ला होननानै गोबां मानसियानो मिथिथ'यो अब्लाबो आं गारि गैया होननानै हार मानिना थायाखै आं माबा मोनसे खालामनाबाबो भिडिअ होबाय थादो जुदि नोंथांमोनाबो इउटुबाव साक्सेसफुल जानो गोसो दङबा नोंथांमोनाबो हार मानिनो नाङा भिडिअखौ जेसेबां हायो होनो नाजाबाय था गाइस अके बेनिफ्राय रावबो गाज्रि मोननो नांला आङो आंनि केमेराजों मोनसे भिडिअ खालामनोसै ओमफ्राय आं दिनैनि नैबे लाइभखौ दोनथ'नोसै गोबाङानो माने मेसेज हरदो आं मोजां दं सनिया ब्र हेल्ला ब्र गड एपिनिं एस मुसारि प्लिज सापर्ट आदा अके सापर्ट इन्सटाग्रामाव फल' खालाम आङो मोनसे भिडिअ खालामनोसै सालथे ना ओमफ्राय आङो दिनै भिडिअ एसेयावनो लाइभखौ फोजोबथ'नोसै नोंथांमोनाखौ आजि हाफ्लंनि राइडआव सापर्ट होदो गाइस अके नेटपेकबो गैखाला आंना नोंथांमोनखौ खिथिनि आं र' दानथ'नाङा नोङो दानाखै लाइभ नाङा र' दानाखै गाइस गारिया आंनि हाला जादों भिडिअ मोनसे खालामनि आङो भिडिअ मोनसे खालामनि र' 1 सेकेन्ड मस्ट ब्र' थ' अके गाइस गोबाङानो मिथिखादो आंखौ लाइभ होदो होननानै नोंथाङा नायनो हागोन नै आङो गासैखिनिसिमबो आङो लाइभ कमेन्ट पिकआप खालामदोंमोन हानायावलासि आङो लाइभ होदोंमोन लोगोसे दा थाइजौबो जाबाय आं दङ दा सेंमारियाव थ' नोंथांमोननो आं दा खोन्थाखाना दोननोसै गाइस अके थ' आङो दा माने हाफ्लंआव थांनो नागिरदों मेनि 12 तारिखआव जोङो 7 प्लेनिं लादो खिन्थु मा जायो नायनोसै ओमफ्राय दा आङो दोङो सेंमारि जोंहा साल्थेनि दखानाव अके बेनिफ्राय आङो नोंथांमोननो आङो लाइभ होदोंमोन इउटुबाव नोंथांमोना लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैबो बेनिफ्राय दा नोंथांमोनखौ खोन्थानानै दोनबाय नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोना 10K कमप्लिट खालामनो हागोन
होननानै आङो आसा खालामबाय आरोना थाबैनो 10K कमप्लिट खालामना होबानो जाबाय थाइजौ जानाया बिराद आलुदो इनिखायनो नोंथांमोना माथोखौ एसे बोरैबा खोनानो हानाय दे गाइस अके इनिखायनो लाइभ होबाय थादो नोंथांमोना नुबाय थाखादो नोंथांमोना नैबे लाइभ होनाय रेकर्ड खालामनाय भिडिअखौ नायनो थाखाय नेना थाबानो जाबाय दे गाइस नै अ माय गड नुकल फेमिलि आइ लाभ इउ इनिफ्राय गाइस दा जियानो जाया मानो मेनि नैबेनो दा मेनि दिनै मेनि 12 आरो 13 तारिखसोआव जोङो हाफ्लङाव थानाय प्लेनिं खालामदो ओमफ्राय जों हाफ्लङाव साबा थांनायनि प्लेनिं खालामदो आरोना गाइस ओमफ्राय नोंथांमोना इ प्लेनिंआव माने हाजासे नोंथांमोना आंखौ बोर होनो हाथों होननानै आं एडभान्स नोंथांमोना लाइभआवबो खोन्थानाय जाबाय आरो लोगोसे एक्सट्रा भिडिअबो खालामनाय जाबाय नोंथांमोना हाजासे सापर्ट होबानो जाबाय आंनि फेमिलिफोर आरो 10K जानो थांगासिनो दोङो नोंथांमोना जुदि जोंहानि फेमिलिखौ नायनो लुगैदोंबा थाबैनो 10K कमप्लिट खालामनानै होदे गाइस अके ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय हाफ्लंनि भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय अके नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय 10K कमप्लिट खालामथारना हो बेनिफ्राय लास्ट आं फोरमायबावबाय नोंथांमोना थाबैनो 10K कमप्लिट खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय आं दा हाफ्लङाव थांगोन मेनि 12 तारिख आरो 3 तारिखआव लोगोआ आंखौ बुंना दोनखादो प्लेनिं खालामबाय होननानै जोङो साबबासो थांनाय प्लेनिं खालामदो नोंथांमोना नायनो थाखाय नेना थाबाय थाबानो जाबाय दे गाइस अके बेनिफ्राय लास्ट जोबनोसै समायाव आङो मोनसे खोथा बुंनोसै सालदे जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय आरो गासैबो जय बर' हारिनि जय गाय बाय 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 लाभ इउ गाइस लाभ इउ लाइभखौ दानसै आं सालथे ना अके र'दै नों अफ खालामथ'नाङा गाज्रि मोननांला बिराद लाइभआव थानो गोसो दंमोन आंदो दा उपाय गैया आरो मा खालामनो ना थ' गाइस नोंथांमोना गाज्रि मोननो नांथ'ला ओमफ्राय नै आजय बदले जै बर' हारिनि जै अके गासैबो जै हारि आंनि सेटदो खमान गाख'रनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैबो जै बर' हारिनि होननानै गाख'रदो जोबोद मोजां नांदो बैया फैनो गोसो दंमोन खिन्थु मानसिफोरा आंदो लाइभआव ओइ भिडिअ लाइभ होनाया मायाव सेभ खालामोमोनलै नै खालामो ना ayo tuh nih kurang direct direct abis oke deh दाननासो थाङो बायदि मोनदों आं